खुलुमबाय बेयो बुरलुंबुथुर रादाब गिबिथारावनो बुरलुंबुथुर रादाबनि जानानै गासै बुरलुंबुथुर रादाबनि नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिदों आरो बरायनानै लादों जोंहा दिनैनि सानाव दिनै एक्चुअली वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे बे सानाव लोगोसे जोंनि दिनैनि बड'लेण्डनि जे थासारि गोनो गोथो दुंदुं हाव बबेया नंगौ बबेयाव नङा बेफोरनि गेवलां क्लियार खेंफोरथिखौ मोननो थाखाय जोंहा दिनै सासे गोनांथार आलासि मानगोनां एमपि बिस्वजित दैमारिखौ जोङो मोननो हादों सार नोंथांखौ जोंनि स्टुडिअ'आव बरायबाय आरो खुलुमबायबो सार जोङो नोंथांनाव माखासे गोनांथार बिसयफोरखौ जोङो सोंनानै लानो सानदों गिबिथारावनो वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे मा नोंथाङा बिफां गायगोन नामा आरो बिनि सोमोन्दै फंनैसो मा बुंगोन दिनैथ' वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे आरो बेखौ रायजो नाङैनो आसामाबो फालिगोन आरो हयथ' बिटिसिआबो फालिगोन डिपार्टमेन्टेलिबो माने फालिगोन आरोखि थ' दिनैनि दिनाव बयबो दंफां गायनांगौ खारना जाहैबाय जोंनि आबहावाखौ मोजाङै लाखिनो थाखाय जोङो मिथिंगाखौ माने आबुं महरै जोङो लाखिनांगौ बेखौ माने जेरैबायदि जायनिफ्राय जुरिनानै बे आबहावा माने मा होनो सानखौ एनभायरनमेन्ट डेखौ फालिबोनाय जादों जों अबजारभेसनल' नङा जासे जोङो बयबो बेखौ दिनैल' नङा लासे गुबुन सानावबो बोरैहाय एनभायरनमेन्टखौ बेलेन्सआव लाखिनो बिनि थाखाय बिफां लाइफां गायनायनि हाबाफारिफ्रा बयबो खालामनांगौ आरो दिनै माखासे हाबाफारि दं बेवहाय रेडि जानानै दं बेवहाय जोङो गायसनगोन माने मोनसे सिम्बलिक हिसाबै आरोखि खिन्थु आंनि खावलायनाया बेसो जे जोङो सोरनिबा मोजांखौ दिनै अबजार्भल' खालामाजासे जों जुदि बेखौ बुजिदोंब्ला सारा बुहुम नाङैनो जों बेखौ सानफ्रामबोनि जिउआवबो जोङो मावनो हायोब्ला मोजां आदसा एमपि सार नोंथां वर्ल्ड एनवायरनमेन्ट डेखौ सोमोन्दो लाखिनानै मोनसे जिनिसखौ सानबाय थादों खर'आव फैबाय थायो आंनावबो जे बिफां गायनायखौहाय फ्राय बे लामा सामा बिफां गायनायफोरखौहाय बे सेप्तेम्बर अक्ट'बराव मानो लासोगारो ना बेनो अल इण्डियानि मोनसे बिथोन जायखौ फल' खालामनायावहाय सेप्तेम्बर अक्ट'बराव बिफां गायनायखौथ' जों मेला नुबाय स्किम हिसाबै रड प्लान्टेसनफ्राव ओमफ्राय बेफोरो माने 100आव 99% थैखायो नङा बेवहाय जोंनिया मा जाहैयो माने जोंनि माने देशआव आरोखि हादोराव माखासे गोबां पलिसि डिसिसन आरो बिनि एग्जिकिउसनानो माने खुनु सम बोथोर आरो जाफुङैजों खोथा थाया दा बेवहाय मा जाहैबाय नोङो PWD हमना लादो लामा बे स्किमखौ हमबाय माने बिनि उनाव टेन्डार खालामबाय सोरनोबा वार्क अर्डार होबाय खामानि मावनांगौ नाथाय बेहा बोथोरजों जेबो सोमोन्दो गैया दाबो वार्क अर्डार होबाय थागोन अदेबानि दा खामानि मावनो हाया ओमफ्राय जेब्ला नोंहा खामानि मावनो हायो होमबा जोंहा प्रसेसा जाबाय थागोन दा नैबेबो दंफां गायनाया मोनसे स्किम दा बे स्किमा फैसाया जेब्ला रिलिज जायो दाम दुम फुलि साप्लाइ होयो खिन्थु दंफाङा जागोन ना जाया बेजों कनसार्न नङा आरोखि गतिके गभर्नमेन्टआ बेवहाय मोनसे नोजोरजों माने गासैबो बुस्थुफोरखौ जुदि मोगथाङारि मोनसे जाफुंथावै बेखौ नायनानै जुदि माने समखौ थिग खालामोब्ला बे थाबैनो जाफुंगोन नाथाय जोंनि जिथु डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टफ्रा माने बोथोरजों सोमोन्दो गैया आरो जानाय जायजों सोमोन्दो गैया गावनाव बिबान फैबायबा बिनिफ्राय थाबनो गाव मावनानै बारग'नांगौ सार जों ओरै सानदों नोंथांखौ मोननानै खोब गोजोननाय मोनदों नोंथाङाथ' आसामाव एन्टायार नर्थ इस्टनिनो सासे खोब बुंनो हाग्रा वेल स्पकेन एमपि रायजो राजायाबो नोंथांखौ मोजां मोनो आसामनि टाइगारबो बिमुं नोंथाङा मोनदों दा बावहाय जोङो नैबे इस्युखौ एसे बुंजानो लुबैदों खारन नोङो सेप्तेम्बर अक्ट'बराव बे गोजां बोथोराव बिफां गायनायनि सिजोनानो नंखाया नोंथाङा मा पार्लियामेन्टआवहाय मालाबा समफ्राव गुबुन इस्युफोरखौ रेज खालामनाय बायदि बेखौहाय बुंना होनो हाया नामा आरो मोनसेबाव सार लोगोसे जे जोंनि आसामनि जे PMGY प्रधान मन्त्रि यजनानि न' बां लुनाय दा ओरै जोङो सानदों आसामावथ' ओरैबायदि मोनसे आबहावाजों मोगा मोगि जानाङो बे एखमबा साइक्लन जानाय नङा एखमबा आमफान एखमबा उमुक नङा बोसोरफ्रोमबो बेबायदि टाइफुना फैखायो गतिके जोंनि न'नि जे स्टेन्डार्ड जे 1.5 लाखनि जायगायाव एसे बारायनानै बेखौ एकबारैनो धालाय बा कंक्रिट होखायोबा बेफोरखौहाय नोंथाङा मोसनाव लाबोनो हाला नामा नङा थारैनो हायो बेयाव जेबो बाथ्रा नङा आं गासैबो गाइडलाइन बायदिसिनानि बेलायाव आं गोबां बार बुंबोबाय आंनि बुंनायफोरखौ जुदि दा चेक खालामो माने बेफ्रावबो नुगोन जे गभर्नमेन्टनि जिथु पलिसि माने पलिसि आरो स्ट्रेटेजिफोर
बेफोरो जोंना माने अल इन्डिया लेभेलाव इउनिफर्म जानो हाया बेखौ आं पार्लियामेन्टआव बारे बारे जाखाया जे आसाम बा नर्थ इस्टनि बिनि आबहावाया बेलेग आरो बिनि हा हुआ बेलेग बे दैमा दैसा बे बेलेग आरो गुबुन गुबुन रायजोफोरनि माने माबाया थाथाया बेलेग बे बेलायाव मोनसे पलिसिजों गासिबो खामानियानो मावजाया बेखायनो माने बे बेलायाव रायजो नायै रायजो पलिसिफ्रा गाइडलाइनफ्रा एसे आलदा आलदा जानांगौ नाथाय बे बेलायाव रायजो सरकारनि गोबां बिबान थायो मानो होननानै बुङोब्ला गभर्नमेन्टआ माबा मोनसे गोदान हाबाफारि लानो नागिरोब्ला रायजो सरकारनिफ्राय चिफ मिनिस्टार नङाब्ला चिफ सेक्रेटारि बिथांमोनखौ माने लेंहरनानै बा बबेबा डिपार्टमेन्ट कनसार्न मिनिस्टार बा नोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारि कमिशनार बेखौबाबो लेंनानै माने बिनि बेलायाव भिउफोरखौ लानाय जायो नाथाय जोंनि जेंनाया बेनो जोंनि रायजोनिफ्राय माब्लाब्लाबो जोंनि रायजोनि थाथायखौ लानानै बेवहाय माने प्रप'जालफोरखौ माने थिग मथे सम मथे होनाय जाया जायनि थाखाय बेफोरो जायो दा नैबे नोंथाङा जि बुंदों जोबोद मोजां बाथ्रा आगोलाव आइवाइ होनोमोन इन्दिरा आवास यजना जायखौ दा प्राइम मिनिस्टार आवास यजना बे बेलायाव मोनसे डाइरेक्ट इन्सट्राक्सना दंमोन बै जायगानि थाथाय आरो बे जायगायाव माने जेरैबायदि माने लकेल मेटेरियेल्सफोरखौ मोनो आरो जेजों माने माबाया गोरोबो खाब जायो बेबायदिजों खामानिखौ मावनांगौ अदेबानि अब्लाबो जोंनि बिडिअ ब्लक अफिसफ्रा माने डिआरडिएआनो माने स्टेट लेभेलाव बिसोरो बेजों खुनु कनसार्न नङा माने जास्ट आइवाइल' लुनांगौ जाय जेरैखि लुवा खुनु बेयाव मडेल बानायाखै खुनु डिजाइन बानायाखै आरो बे मडेल डिजाइन गैयिनि थाखायनो दिनै आइवाइ नुवा नों इउनिफर्मलि नागिरनानै नुनाय नङा अबजारभेसन कमप्लेन जेबो गैया दा नों पिएमअआइ दा बेखौ जुदि नोङो नायो जे नोङो खुनु डिसिप्लिन नों नुनाय नङा बिनि कारना जाहैबाय जों मोनसे माबाखौ मडेलखौ जोंनि जायगायाव जों माबायदि डिजाइनआव लुगोन गतिके गासिबो बाथ्राया रायजोनि सायाव सोनारो आरो आं सानो जे निस्सय बेफोरखौ जों सावरायदावोब्ला जागोन दाबो जथेस्थ' चेन्ज जाबाय लास्ट 12 इयार्स 12 बोसोर आङो नर्थ इस्टनि गासिबो थाथायनि सायावनो मोनफ्रोमबो साबजेक्टआव जेब्ला पार्लियामेन्टआव डिबेट जायो अब्ला बेखौ आं बारे बारे माने बिसिनि नोजोराव लाबोनो थाखाय नाजाबोबाय थादों आरो बे बेलायाव गोबाङानो दा बुङो जे जों बहुद दा मोनथिबाय आगोलाव जों मोनथियामोन मान गोनां एमपि नोंथाङा दिनैनि बे इस्युआ बिराद गिदिर इस्यु गायनायनि नामाव गायबोबाय थादों लुनायनि नामाव लुबाय थादों माखासे रिचुवेलखौ अबजार्भ खालामनाय बायदि जादों दा नोंथाङा बेखौ एबारनि नोंथाङा जुदि सुबिदा मोनोबा बेफोरखौ बुंना होयोबा बिराद गिदिर मोनसे पायनियारिं जागोन खारन आसामाथ' ओरैबायदि बोसोरफ्रोमबो बुख्रेब जायो दा बे न'आ जुदि आपग्रेड जानानै बे कंक्रिटाइज महर लायोबा बे खोब मोजां जागोन बुरलुंबुथुर रादाबनि नायगिरि बिथांमोनहा जोंखौ नायगासिनो दङ थारैनो जेब्ला पार्लियामेन्ट जायो नोंथाङा आंनो मोनसे एसएमएस हर आरो बे आइडियाखौ आंखौ गोसोखांहोयोबा थारैनो आं बेखौ माने माबायाव मा होनो पार्लियामेन्टआव नोजोराव लाबोगोन बे बाथ्राखौ दा बावहाय जोङो सानदों नोंथांमोना दिनैहाय 15, 16, 17 बोसोर सासन खालामबाय नाथाय जोंनि जे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेखौ लोब्बा लाखिनानै जोङो दिनै नुदों बे जोंनि लकेलनि चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरिया जोबहां गोमोरहां नांगौबादि स्पिसिस फ्लरा एन्ड फाउनाफ्राथ' गैखालानो दा बावहाय बिफां लाइफां गायनायनि बेलायावबो खोब अबहेला नोंथाङा पार्टिनि जानानै बा रायजोनि जानानै बेखौहाय जोबहां जानाय बे चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरि आरो गुबुन जायगायाव बिनि सायाव मा बुंगोन नङा थारैनो बे बेलायाव खालि सरकार बा बबेबा मोनसे पार्टि बिनि सायाव सोनारनानैनो जाया जोङो जायगानि जि माने माबाफोर सुबुंफोर बे सुबुंफोरनि सायावबो सोनारो अदेबानि बांसिन जिहेतु जोंहा डिपार्टमेन्टआनो दङ आरो डिपार्टमेन्टनि दारैनो बेफोरखौ रैखा खालामनाय बेफोरखौ माने फिन गायफिननाय खालामफिननाय गासिबनिबो राहा दं गासिबनिबो थाखा फैसाबो हमनाय थायो बेखौ जुदि प्रपारलि जोंनि डिपार्टमेन्टनि बै जायगानि इनचार्जआ जुदि माने मोजाङै मावफुङो रायजो राजाखौ लानानै कमिटि दानानै दा जइन्ट फरेस्ट मेनेजमेन्ट कमिटिफोर दं जेखौ गामियारि रायजो राजा आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट ज' थानानै मावनांगौ बिनि थाखाय गोबां माने रांखान्थियारि माने माबानि बाजेट हमनानै दोननाय दङ गतिके बे बेलायाव सोरबा दायित्व थानाय गुदिनिल' नङा गोजौआवबो बेखौ रेसपन्स होनांगोन जिखिनि बे इनफरमेसन होयो बेखौ बिनि हायार अफिसारा इम्पर्टेन्स होनांगोन आरो इम्पर्टेन्स होनानै बेखौ माबोरै मदद खालामनो हायो दा बे सिस्टेमफ्रा जोंनिया जानो नागिरा जोंनाव गाज्रि मोनसे कालचार दं जे गोजौआव थानाय अफिसारा गाहायाव थानाय अफिसारखौ माबा मोनसे लोगो हमनो फैबा रागासो जोङो अदेबानि जों बेखौ सोलायनांगौ जे फैदोंब्ला मानो माबोरै मा जानानै दं ओमफ्राय बे हाबाफारिखौ माबोरै मावफुंखो बे प्रग्रामखौ माबोरै मावफुंखो दा बेवहाय ओंखायनो माने गोबां बेफोर बाथ्रायाव रायजो राजा आरो गभर्नमेन्ट गासिबो जुदि
जोंनि माबाखौ नोजोरखौ सोलायनानै जुदि जोङो मोगथाङारि मोनसे सान्थौजों खामानि मावाब्ला बियो बोसोरै बोसोर बिदिनो जालांगोन आरो जोबनायनि लामाथिं थांबाय थागोन दा दिनै जुदि नों हल्थुगाव फरेस्टआ जोबस्रांदों खिन्थु नोङो जुदि गुदियाव नायो हल्थुगाव फरेस्टआव गासिबो फरेस्टनि माने डिउफोरनिफ्राय आरम्भ खालामनानै रेन्जार फरेस्ट गार्डसिम बे समावथ' दङमोन नाथाय मालाबाबो बिसोरो होबथानो नाजायाखिसै खेबसेयावनोथ' थांनानै रावबो बेवहाय माबा खालामाखै मा होनो न' बां लुवाखै मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा मैया दाखालिसो जोङो ग्रिन फाउन्डेसन वालनिफ्राय बिफां गायनो जोङो डिएफअ सारनावहाय प्रप'ज खालामहैदों जोङो सोंबाय बेबायदि नोंथांमोनाव बाजेट गैना गैया ओरैबायदि बिथाङा बे सैथोखौ बुंदों दां माने बिफां फुलि बानायनायनि नार्सारिनि जोंनावहाय स्किम दङ पलिसि दङ नाथाय बिफां गायनायनि जेबो पलिसि गैया जों नोंथांमोनखौ थाइसे फैसाजोंबो बेहाय मदद होनो हाया थेवब्लाबो जोङो ग्रिन फाउन्डेसन वार्ल्डआ एसे एनै इदार उदार कालेक्ट खालामनानै जोङो बिफांखौ 2000नि बारा सक्रसिला वाइल्डनि मोनसे बै गार' हाजोआव हायनारि हाजोआव गायबाय दा बेहाय जोङो दुखु मोनदों आरो बेफोरबायदि पलिसियाव मा जोंनाव बे जोंनि बिटिसिआव बा रुलिं पार्टियाव बेबायदि थिं गैया नामा माखासे सोलाय सोल' लाबोनानै बेखौ इफेक्टिभ महर होनो थाखाय ना डेफिनेटलि थागोन नाथाय बाथ्राफ्रा मायाव सोनारो जे बेखौ जाय डिपार्टमेन्टेल मानसिफोर बे डिपार्टमेन्टेल मानसिफ्रानो फार्स्ट माने गावहा मोनसे सिन्था थानांगोन खारन बियो बेजों नांजाबफानानै दङ आरो बिनि खामानियानो बेनो गतिके नार्सारिखौ खालामदोंब्ला बेखौ मा खालामनो बे पलिसिया थाखानांगौ दा बिथांमोना बेबो गैया बेराफारसेथिं गोजौ लेभेलाव नोजोरावबो लाबोनानै होफैयाखै गोजौ नोजोर लाबोनानै होफैयोबा थारैनो गभर्नमेन्ट हिसाबै बेवहाय पलिसि लानानै नार्सारिनि गेजेरजोंनो नों दिनै जेसेबां नार्सारि खालामदों बेखौ 50%ल' खालामनानै 15% माने 50%खौ गायनायनि खरसायाव बाहाय बेफोर मोनसे आरो जुदि नों बे नङा जे होमबा नोङो बिभिन्न एनजिअफोरजों टाइप खालाम गामिजों टाइप खालाम जे दंफां गायनांगौ आरो भलन्टियारलि गाय ओमफ्राय फुलिखौ जोङो होफैगोन जे सोरनो बेसेबां फुलि नांगौ बे पलिसिखौ लायोब्लानो बेफोरो जाफुंसार एथ' गिदिर बेफोर बाथ्रा नङा बे जाबाय साफा मानसिनि सान्थौ दा बेहा जुदि जाय मानसिया बे प्रजेक्टखौ इमप्लिमेन्ट खालामदों बे जास्ट गावनि बिबाननिफ्रायल' बारग'नो सानोबा बे जुदि फरेस्टखौ फोथांनो साना बे जुदि फरेस्टखौ प्रटेक्सन खालामनो साना बे जुदि फरेस्टखौ फिन उद्धार खालामनो साना अब्ला दंफां फुलि गायनो फैदों खालिल' गायबाय जे माबा मोनसे ओरै फैदोंनो बेखौल' खालामबाय खिन्थु बेहा गाव जायखौ बिबान मोनदों बेखौ बोरैहाय मोजां मोनसे माने हालोदाव लाखिनो बेखौ जुदि बियो सानाब्ला थारैनो जोंनि माने आसनिफ्रा स्किमफ्रा बे रोखोमनि जालांगोन जे लान्जायबो गैया बिजौबो गैया आरो गेजेरावनो माने जोबनाय दा बेफोर गोबां जिनिसफ्रा सोनारो डिपार्टमेन्टेल अफिसारफोरनि सायाव दा दिनै नों गासिबो प्रजेक्ट स्किमफ्रा बिदिनो आपडाउन जायो जे नोङो गंसे न' लुयो खिन्थु बेवहाय इलेक्ट्रिफिकेसननि माबाया थाफाया जेब्ला न'आ जोब्बाय होमबासो इलेक्ट्रिफिकेसननि आरो एक्सट्रा स्किम बिनि उनावसो आरो वाटार साप्लाइनि एक्सट्रा स्किम बिनि उनावसो एप्रच रड बाउन्डारि वाल खेबसेयावनो जोंना प्रजेक्टआ जाया बे जाहैबाय लेकिंआ जोंनि पिडब्लिउडि डिपार्टमेन्ट जाय बिल्डिंआव दं मोनसे न' होनोब्ला बे न'आव बाउन्डारिनिफ्राय लानानै दै टेंकिनिफ्राय लानानै कारेन्ट साप्लाइसिम ओमफ्राय बिनि जिथु बिथा बेखौ खोनाय आरो बेनि ग्रिनारि दिनैनि दिनाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौबो खालामदों जे नोंनि प्रजेक्टआ बेवहाय माबायाबो थाफानांगौ माने ग्रिनारियाबो नों जेबो नों दंफां संफां गायनाय बिबार बागान खालामनाय बेबो प्रजेक्टआव थाफानांगौ फार्स्टआव आरोखि बे जाजोबखानांगौ कमप्लिट खिन्थु जोंनि इन्जिनियारनि इस्टिमेटआवनो बे थाया नोंथां दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोंनि अफिसारफ्रा जोंनि जायफ्रा बिबानाव दङ डिपार्टमेन्ट कनसार्नफ्रा मावनायनि नामाव मावबोबाय थानायनि जाउनावनो बेफोर जादों गावनि गोसोजों माबा मोनसे क्रिएटिभ नेचारजों इमप्लिमेन्टेसन खालामनायनि फारसे बोलो होयैयाव निस्सय बे जिनिसा दिनैसिमबो हंला थाबाय थादों दा नोंथांमोन बायदि एमपि मोननायाव जोंहा गोजोननाय दङ जा नोंथाङा फैगौ समफ्राव जेब्ला सुबिदा मोनो बेफोरखौहाय फोसाबलांबाय थागोन होननानै जोंना भिउवार्सफ्रा नोंथांनि सायाव आसा खालामबाय दा जोङो बे समावहाय जोङो बे कभिड-19नि मेनेजमेन्टनि सोमोन्दै फंनैसो बेहाय बेखौनो बुंनो सानदों एमपि नोंथां रायजो राजाफ्रा बुंसोलायदों जे कभिड-19नि जे दिनैनि जे मेनेजमेन्ट बायह्रा माइग्रेन्ट्सफोरखौ नोङो बै समावनो सिगाङाव लाबोखानानै बै समाव जेब्लानाखि लकडाउना खोब स्ट्रिक्टलि इम्पज खालामनाय जादों बे समावनो माइग्रेन्टफोरखौ लाबोखायोमोनब्ला दिनैहाय बेबायदि लुज होनो हासिगौमोन जाउनाव एखेबारे बाय लिप एन्ड बाउन्ड बारायगासिनो जों बावहाय बेखौनो सानदोंबा बिथांमोना मेनेजमेन्टनि बेलायावहाय एसे थोब्ले माब्ले जादों नामा बा साननाय हनाया मिलायाखै नामा दिनै आसामनि जे पजिटिभ केसनि हारा 1500नि बारा गोजौआव थांबाय
आरो बेहाय जोङो गुबुन स्टेटफोरखौ नायोब्ला दिल्लीफोरखौ नायोब्ला महाराष्ट्रखौ नायोब्ला केरालाखौ नायोब्ला बिथांमोननि रिकभारि हारा सोखाजानायनि हारा खोब हाइ 50%नि गोजौ नाथाय आसामनि बेलायाव रिकभारि हारा एखे बाङाइथार 400 ना 500 दिनैसिमबो फारसेथिं पजिटिभ केसा एक्टिभ केसा नै एखेबारे 1400-1500 नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन? नङा नाय गासिबो आं सानो दानि थासारिखौ नायनानै आसामा माने थिगैनो लांबाय थादों अदेबानि बियो मोनसे नेसनेल पलिसिनि सायाव सोनारो दहाय बुंनाय बायदि जेन'बा जुदि जों आगुआवनो फैग्रो होनानै लकडाउना जानायमोनब्ला होमबाना एसे हयथ' खमायगौमोन खिन्थु बेराफारसेथिं बेखौबो साननांगौ अब्ला हाबखानानै थाफैगौमोन नामा क्वारेन्टाइन सेन्टाराव दा थाबथानानै दं अदेबानि बिसोर जुदि आगोलावनो फैखायोमोनब्ला बिसोरजों भाइरासआ जोंनाव अलरेडि हाबफैखागौमोन नामा गतिके जाथाया जाखांबा गुबुन गुबुन दिगजों मानसिया सानो बे स्वाभाबिक नाथाय उफाय गैया राहा गैया रावबो मोनथियामोन जे बिदि जागोन होननानै दा आसाम हिसाबै थेवब्लाबो जोंनि मानगोनां माने सावस्रि बिफाननि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा एडभान्स बिथाङा गासिबो बाथ्राफोरखौ सानखा हखा माखासे खामानिखौ मावग्रोदों जेराव कभिड-19नि सासेबो पेसेन्ट गैयामोन आरो बेखिनि मिजारफोरखौ सानखा हखा लायामोनब्ला दिनै आसामाव गोबां जेंनायाव जोङो गोलैगौमोन ओमफ्राय दिनै कभिड-19आ क्वारेन्टाइन सेन्टारावनो कनफाइन जानानै दं गामियाव सारलानो हाथ'वाखै बायरायाव जिखिनि जाबाय दा जों बेखौ नेगेटिभ खालामनो हाबाय जि सानैसो ओंखारदों बेराफारसेथिं माने जिथु रिकभारिनि हार बेवहाय आसामा आं सानो क्रस खालामफिनगोन थाबैनो दा जाहैबाय आसामाव अलरेडि भाइरास माने इनफेक्ट जाखानानै फैनाय मानसिफ्रासो दङ गतिके बिसोरखौ जोङो दा खेबसेयावनो सानसेयावनो जिहेतु हाजार हाबफैदों गतिके बे हाजार हाबफैनाय मानसिनिफ्राय दिनै स' जानानै हाजार बारबाय गतिके बियो नेगेटिभ जानो थाखाय मिनिमाम माने सोरनोबा 10 दिन नांगोन सोरनोबा 15 दिन नांगोन गतिके बेखिनियाव जिहेतु फैबाय थादों जोंनि हारा बांगोन आरो अदेबानि बे जेब्ला फैनाया बन्द जागोन बे हामलांबानो जोंनि हारा मालायनिख्रुइ बारा जागोन आरो गुबुन बै रायजोफोरना खमायबाय मानो नै बिसोर बै रायजोआवनो हमजागौमोन माने जिखिनि दा माने फैगासिनो दं माइग्रेन्टस माने लेबारफोर बिसोर बैयावनो पजिटिभ ओंखारगौमोन नाथाय बे दा जोंनाव फैबाय आरो जोंनाव फैनानै जों दा बिसोरखौ मोनगासिनो दंग्रोयो नाथाय जेब्ला माने साननैसो माने थाबथायो अब्ला जिखिनि फैयो जिहेतु कभिड बेमारा एथ' गिथावबो नङा नों जुदि केयारफुलि थायो आरो मोजां जोथोनाव माने थायो अब्ला नों थाबैनो रिकभारि जानो हायो गतिके ओंखायनो मेनेजमेन्टआव जेबो अभाब जायाखै हुरमुर फैनायनि थाखाय जादोंमोन दा लासैनो बेखौ स्ल' डाउन जाबाय मानो डिस्ट्रिक्ट लेभेलसिम क्वारेन्टाइन सेन्टारखौ फुल्लि एम्पावार खालामनाय जाबाय माने डिस्ट्रिक्टफ्रा डाइरेक्टलि लांनानै गावसोरनो लाखिहैनो हाबाय दा बेखौ लानाय लोगो लोगो जेनेबा क'क्राझारा मोनसे जन दंमोन 9टा डिस्ट्रिक्टनि दा नाथाय क'क्राझारा गाव डिस्ट्रिक्टल'सै मालाय डिस्ट्रिक्टनिखौ दा लाखिनो नांला बेराफारसेथिं गभर्नमेन्टनि पलिसिया जोबोद मोजां दा दहाय बुंनायनि बायदिनो अफिसार आरो कनसार्न मानसिफ्रा जुदि बेखौ माने जोथोन लाया अब्ला मिसमेनेजमेन्ट जागोन दिनै क्वारेन्टाइनाव हाबनाय लोगो लोगो बिनि थाखाय सोलिनाय बाल्थिं साबोननिफ्राय आरम्भ खालामनानै सासे मानसिनि बेखौ होखानाय जायो बिनि उनाव बेवहाय जानाय बियो 500 रांनि आरोखि माने सानसेनि ब्रेकफास्ट लान्च आरो डिनार बे होखानाय दं बेखौ खुनु अफिसारा गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया क्वारेन्टाइनाव दा 7 डेजल' लाखियो 7 डेजनि उनाव हम क्वारेन्टाइनखौ सोरबा गामिनि गावबा गाव एलपि स्कुल बायदिसिनायाव गामिनि रैखाथिखौ लानानै खालामनो होनाय जादों बेवहाय बे 7 दिननिखौ गभर्नमेन्टआ आरो होबावगोन माने टटेल 14 डेजनि थाखाय मोनगोन गतिके बेवहायबो जानाय लोंनाय गासिबो माने जगार आरो बे थानायनि बाल्थिं बुल्थिं गासिबो बेफोरखौ गभर्नमेन्टआ होगोन आरोखि आरो जुदि न'आव हम क्वारेन्टाइन जाहैयो अब्ला न'आव बियो माने मा होनो 2000 थाखा मोनगोन न'खराव माइरं दालि बायदिसिना जानो थाखाय खारन हम क्वारेन्टाइन जानाय लोगो लोगो बिसोर बायहेरायाव ओंखारनो हानाय नङा आरो जुदि सुबुं सानखोआ बाराबा न'खराव जइन्ट फेमिलिब्ला अब्ला 2000नि जायगायाव 4000 बे मोनसे गभर्नमेन्टनि गाइडलाइन दंखायो नाथाय बेखौ दा बिडिअ सार्केल अफिसार आरो एमएलए आरो गुबुन माने जायफोर बेवहाय दिनैहाय मेनेजमेन्ट कमिटिनि दायथ'आव दं बिसोर बेसेबां प्रपारलि बेखौ बाहायो गभर्नमेन्टनि नर्मसा दंखायो फैसायाबो हरखाजोबदों दा उइदिन मान्थ 1 मासावनो गासिबो पेमेन्टआ क्लियार जागोन कन्ट्राक्टरफोरनाबो दा बेवहाय नोङो थाबनो गावबा गाव माने बिलखौ साबमिसन खालामनानै डिमान्डखौ हरोब्लानो फैसाया रिलिज जागोन कभिड-19नि थाखाय खुनु माने माबायाव खुनु खेत्रआव रावनाबो खम बारा नङा आरो बेवहाय खुनु सोरबा मोनो सोरबा मोनानि खोथा गैया दा बायहेरायाव थानाय जायफोर लेबारफोर दं बिसोरखौ दाफै होनदों आरो बिसोरनो गासिबखौबो
2000 टाका हरगोन नै दा आरो हरबावसिगोन आगोलाव हरबाय सोरबा जुदि थालांदोंब्ला बेखौ गावबा गाव लकेल एमएलए नो होनो थिनदों लकेल एमएलए बेखौ लिरनानै साबमिट खालामनांगौ डिसि फोरनो आरो बे मथे बिसोरनोबो हरगोन जुदि फैसा एकाउन्ट नाम्बार बेहा गैया लोगोनि सोरबा एकाउन्ट्स नाम्बार दं बिनिजोंबो जुदि सोलियोबा बे जुदि सार्टिफाइड खालामनानै हरो बा माने फन खालामनायाव जे न'खरनि मानसिया बेखौ होदों बेनो हरबा मोनगोन होनदों बेखौ कनफार्म खालामगोन आरो बे बेनाव हरबानो आं मोनगोन होनब्लानो बेनिबो हरगोन इमान माने गोरलै खालामनानै होदों नाथाय बेखौ बयबो जोङो साबधानै बे गाइडलाइनखौ जेरै फल' खालामनो थिनदों बेखौ जों फल' खालामनांगौ जोंनि गथ'फ्रानो फैनानै बुंदों जे साइकेलजों फैनायफ्रा बेबायदिनो थाबायनानै फैनायफ्रा सफैनाय लोगो लोगो आसामाव हाबनाय लोगो लोगो बिथांमोना बेखौ होनदों हे আমার বাহিৰৰ পুলিশ বিলাই এনেকা নহয় আমাক খুব যতন লয় খাওয়া লোৱাত পৰা যতন লয় আৰু গাড়ী ঘোড়া দি একেবাৰে বৰ্ডাৰলৈকে আমাক পঠাই দিয়ে কিন্তু অসমৰ অহাৰ লগে লগে পুলিশ বিলাই আমাক নাচায় একেবাৰে কেয়াৰে নকৰে কোনো মানে बेफोरबायदि मा होनो हस्पिटालिटि ट्रिटमेन्टखौनो बिथांमोना मोनाखै जोंनि आसामनि पुलिसफोरखौ आसामनि एडमिनिस्ट्रेटरफोरखौहाय बेबायदि बिथांमोनहा मोनसे गाज्रि फिलिंजों बुंदों नोंथाङा बेनि सायाव मा बुंदों नङा बेफोर जे लामायाव मायाव मदद मोनबोदों बेफ्रावबो जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्रायनो माने बेबस्थाखौ लानाय जादों जेब्ला ससियेल मिडिया मायावबा मोननानै इनफरमेसन मोनबाय सोरबा बेखौ डिसिएसपिनो होबाय होमबा जोंहा आइजिपि डिजिपि बिनि दारै बै स्टेटनि माबानो कन्टाक्ट आं स्वयं गावनि जायगानि बिसोर काश्मीरनिफ्राय माबा जम्मुनिफ्राय जेला साइकेल सालायनानै फैयो ससेयाव हाला बे 23 बोसोर 25 बोसोरनि सेंग्राफोर थैया गुदुंमोन माने जम्मुनिफ्राय सालायबोबाय माने हारियाना मोनफैबानो बिसोरो हाला गाबख्राव हरबाय दा बिनि उनाव ओरै डिसिएसपि बुंनानै पुरा बिसोरखौ मोनसे जायगायाव थाहोना बेनिफ्राय माबाजों मा होनो ट्रेकारजों लाबोनायनि बेबस्था बे ओमफ्राय हारियाना माबानिफ्राय फैदों मा होनो पान्जाबनिफ्राय बिसोर दिल्लीयाव जि अबस्था माने बेफोरखौबो गासैबो गभर्नमेन्टनिफ्राय खालामनाय जादों अदेबानि जेरावबो जिहेतु लकडाउन समय मथे सबखौनो बयबो हास्लाबजोबा ओमफ्राय नै बेवहाय मा जाफैबाय आसामाव मोनफैबाय नालाय आसामाव नोङो दा मोननैल' गेट दं श्रीरामपुर आरो बे माने सागलिया माने गेटआ दा बे गेट मोननायाव ओरैबायदि भिर भार जाबाय बे भिर भाराव डेफिनेटलि नोङो फैनांगोन नेफैनांगोन एन्ट्रि खालामनांगोन बे जोंनि सेफ्टिनि थाखाय बिसोर खरदर खालामबा बिसोरखौ हगार हरनो हाया टटेल प्रसेसखौ खालामनांगौ ओंखायनो फैयै फैनानै ड्रेन मोनसेयाव सफैजोब्बायना माने गासैबो स्टेटना बेयाव खस्थ' मोननाया स्वाभाबिक खस्थ'खौ मोनखागोन आरो बिनि एरेन्जमेन्टआ जिहेतु एथ' हाजार फैगोननि गैयामोन आगोलाव माने श्रीरामपुर आरो सागलियाव नर्मेलि मानिबा थाखाय आसामाव गिदिंबोफिनोबा बेखौ बे क्वारेन्टाइनाव लाखिनायमोन माने खुब बेसे 200-300 मानसि जाबाय थागोन आरोखि मेक्सिमाम बेमोन सिन्थाया नाथाय जेब्ला प्राइम मिनिस्टारा होनबाय जे गासैबो स्टेटआव थांनो हासिगोन सब स्टेटआ लांनांगौ आरो स्टेटफ्रा हगार हरनांगौ गारि मटर माने बिसोरनि थाखाय बिसोर बियोब्ला राहा खालामना होनांगौ जेब्ला प्राइम मिनिस्टारा एनाउन्स होबाय आरो बयबो आसाम फारसे फैनो लुगैबाय आरो आसामाव बे समाव माने पजिटिभ केस गैयामोन बयबो सेफ सानबाय बेखौ फैनानै नाथाय जोंहा गेटआव हुलुस थुलुस जाबाय दानाबा जेराव 100 बा 200नि माने केपासिटिमोन दा जोङो खुब बेसे क'क्राझाराव बिदिनो 500सोनि केपासिटि सायाव जेन'बा खालामदोंमोन मोजाङाव थागौमोन 500 बा बेखौ बेसेबां 1000 क्रस जानांबाय बिनि उनाव नों आरो इन्जिनियारिं कलेज CIT गासैबावबो ल' कलेज बेफोराव दिनै दोनजोबनांगौ जाबाय फ्राय 40टा सेन्टाराव क'क्राझारा दोननो गोनां जादों आरो बेखौ सानसेयावनो एरेन्ज खालामनांगौ जादों गतिके बेवहाय बेसिम मानसिखौ रोगानाय आरो बिसोरखौ माने गासैबो फर्मेलिटिसखौ माने माबा खालामनानै फल' खालामनानै सोनाय बे डेफिनेटलि जागोन आरो बे जायो फैग्राफ्रा दुखु मोननायफ्रा बेखौ बुंगोन बेराफारसेथिं जोङो जोंनि रायजो राजानि रैखाथिखौबो साननांबाय आसाम हिसाबै गतिके आं सानो बे एसेबांसिम माने गिदिर बाथ्रा नङा जे बिसोर फैनायखाय बिसोर मोनथियाखै गोजाननिफ्राय फैनायखाय लामायाव जाहोनाय मानायनि बेबस्था बयहाबो इन्सट्राक्सन आसामाबो जाहोनांदों दस्रा स्टेटआबो जाहोनांदों खेबसे जाहोना हरनायाव प्रब्लेम गैया नाथाय बेवहाय जोंहा न'सिम सौहैहोनांगौ बेबो माखासे माने फर्मेलिटिसनि गेजेरजों गतिके आं सानो बे जायाखै होननानै आं बुङा अदेबानि जानायनि गुबै जाहोनफ्रा बेफोरबायदियाव बे जोंनि मोजांनि थाखायनो बुरलुंबुथुर रादाबनि नायगिरि नोंथांमोन बे समाव जोङो MP बिथांजों जोंनि वार्ल्ड इनभाइरनमेन्ट डेनि सोमोन्दै बिफां लाइफां गायनायनि सोमोन्दै COVID-19नि मेनेजमेन्टनि सोमोन्दै बिथाङा गिबिङैनो जोंनो फोरमायलांबाय बबेबा लुपहल थादोंबा माखासे जाउननि थाखाय बिथाङा बेखौ फोरमायलांबाय दानिया फै जोङो एखे गुदुं दुंबुर बड'लेण्डनि राजखान्थिनि सोमोन्दै जोङो बिथांनिफ्राय माखासे गोनां खोथाफोरखौ सोंनानै लानो गिबिथारावनो MP नोंथां do you think BPF political party is one of the youngest political party in India? नंगौ बियो खारन जोङो माबायावसो मा होनो 2000
2005 जोङो बे BPF हान्जाखौ दादों 2005 ना 2006 एक्चुअलि आरोखि माने BPF आगोलाव BPPF मोन बिनि उनाव BPF हिसाबै दा आरोखि BPF होननानै बुङोब्ला BPF आ 2006 आरो BTC इलेक्सन जाखांनानै आसाम एसेम्बलि इलेक्सन जेब्ला माने जायो आरोखि ओमफ्राय ओरैहाय माने मा होनो BPPF हिसाबै जों BTC एकर्डनि उनाव 2004 बिदियाव बारा जाया नोंथांमोननि गभर्नमेन्टआ जेसेबां बिनिफ्राय यांगारसिनबाव खारन गभर्नमेन्टआ मोननै थोरोब दं मोनसेया जाहैबाय 2000 माने मा होनो 4 निफ्राय माने मा होनो इन्टारिम काउन्सिल बेवहाय माने दानाय जादों आरो इन्टारिम काउन्सिला माखासे माने BTC खौ मोनसे फर्माव लाबोनो थाखाय बिसोरो 2 बोसोर इलेक्सनसिम खामानि मावदों 2005 आव बिनिफ्राय बिसायख'थिया जाजेनदों गतिके बे हिसाबै जुदि नायो दिनैनि दिनाव जे मोनसे थांनानै थानाय आरो गोहोगोरा राजखान्थियारि माने हान्जा हिसाबै रिजनेल ओनसोलारि राजखान्थियारि हान्जा हिसाबै बेयो जुनियरानो खिन्थु साक्सेसिभ माने मोनसे पलिटिकेल पार्टि जेब्लाबो बियो माने जाफुंसारबोबाय थादों माने देरहासारबोबाय थानाय मोनसे राजखान्थियारि हान्जा आरो जायनि थाखाय बियो मोनसे फिसा बड'लेण्ड ओनसोलनिब्लाबो दिनै नेसनेल लेभेलावबो बेखौ बयबो बिहोमा होनो हादों आচ্ছা मोनसे प्रेन्सन एमपि नोंथाङा बुंबाय जों बयबो बुजिगौ जे BPFआ एक्चुअलि मोनसे गोरलै बैसोनि मोनसे राजखान्थियारि दोलो दा बावहायनो बिथांमोनहा जेबायदि पलिटिकेल पार्टिनि पारफरमेन्स खालामनो हादों जाजेननायनिफ्रायनो पार्टि दाजेननायनिफ्राय बिथांमोना दिनैसिमबो गोहोआव दङ बुंजायो नाथाय मोनसे बाथ्राया बेनो गोबां सिखिरि बर' फिसाफ्रा बुंसोलायदों एमपि नोंथां जे जोंनि अपोजिसन पार्टिया खोब लोरबां बेनिखायनो बिथांमोना बे एडभान्टेजखौ मोनदों बा खायसेया ओरैबो बुंदों जेनेबा BPF नोंथांमोननि पार्टिया बुंसोलायदों जे BPFनि पलिटिसियानफ्रा ओरैबायदि राखा रोंखा ओरैबायदि मेचियर पलिटिसियान आरो जोंहा मोजां मोजां एडभाइजार दङ दा बेनिखायनो जोङो बारे बारे गोहोआव फैनो हादों दा नोंथाङा बबेखौ बुंगोन जे नोंथांनि अपोजिसन पार्टिया एखेबारे खोब सिम्पोल आरो बिथांमोननि पलिटिकेल स्ट्रेटेजिया जाथ्रा बेनिखायनो जोङो बार देरहादों बबेखौ बुंगोन नोंथाङा नङा आं सानो जे BPF हान्जाया रायजोनि पार्टि बेखौ बै समाव मोनसे जि सेन्टिमेन्ट दंमोन BTC ओनसोलनि रायजो राजाया सोमावसारबोनाय बिनि उनाव मोनसे जेंना जोबस्रांनाय बिनि उनाव जोङो सांबिधानिक भाबै जि मोनसे 2003 मायथाइनि BLT आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकार माने इन्डिया गभर्नमेन्टनि जिथु एकर्ड बे एकर्डजों जि खुंथाय गोहो मोनदों आरो गुबुन गुबुन जिखिनि जोङो गभर्नमेन्टनिफ्राय माने बे एकर्डआव एसुरेन्स मोनदोंमोन बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि बाथ्रा फैदोंमोन आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि बाथ्रा फैयोब्ला राजखान्थियारि भाबै BTC खौ माने BTCनि रायजो राजायानो जुदि बिबान लायाब्ला गुबुन राजखान्थियारि हान्जानि सायाव थायोब्ला बे माब्लाबाबो जाफुंनाय नङा बे मोनसे जोंनि गेजेराव बेनो मोनथांखिया बेखौ लानानै BPF आरो बे हिसाबै गासैबो बेवहाय खौसेयै दंबोयोमोन बिनि उनाव गमामायैनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव BPF हान्जाया रायजो राजानि लुगैनाय बायदियै बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ खालामबोनो हादों आरो राजखान्थियारि खुंथाय हिसाबै BTC जाय मात्र रेबगनल'मोन बे मोनसे सहि होनाय सुक्तिल'मोन बे मोनसे सेन्टेन्सल' दङमोन बेवहाय जे भारत संबिधाननि 6थि सिडुलाव माने बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होननाय मोनसे अट'नमास काउन्सिल दानाय जागोन बे रावल'मोन आरोखि भाषाल'मोन बेखौ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव माने सम्पूर्ण मोनसे मोगथां महर होनाय जादों बे काउन्सिलखौ माने गासैखौबो दाबाय माने 2004 मायथाइनिफ्राय इन्टारिम काउन्सिल जानायनि उनाव कनस्टिटिउन्सि बानायबाय अफिस माने माबाखौ सेटआप खालामबाय बिनि उनाव डिस्ट्रिक्टफोरखौ दाजोब्बाय डिस्ट्रिक्ट पर्यायनि डिपार्टमेन्टेल अफिसफोरखौ दाजोब्बाय फारि फारि दाजोबनानै BTCआ मोनसे खुंथाय हिसाबै 2 बोसोरनि गेजेरावनो फुरनांगौ मोनसे महर मोनदों 2005 मायथाइयाव आरोखि बिनिफ्राय गिबि इलेक्सन जाबाय आरो रायजो राजाया माने बयबो समर्थन होनानै बे समाव BPFखौ माने BPFनि जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि आरो गुबुन गुबुनफोरखौ देरहाहोबाय जेराव उइदाउट कन्टेस्टमोन माने मानगोनां माने हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बा काम्पा बरगयारि बिथांमोनहा उइदाउट कन्टेस्ट देरहाबोदोंमोन आरोखि बे समाव बिनि उनाव फारि फारियै जौगाखांनायनि माखासे खामानि मावनायावबो रायजो राजाफ्रा सम्पूर्ण भाबै BPF हान्जाखौ
थ' बिनि उनाव फारि फारियै BPF हान्जाया माने गोबां जि खामानिफोर मावबोदों माने बेफोरखौ रायजो राजाया माने मोजां मोनबोदों आरो मदद होबोदों आरो बे मोगथाङारि मोनसे जोंनि हालोदखौ लानानै जि खामानि मावबोदों बेखौ एक्चुअलि खुनु रोखोमजों नोङो डिनाय खालामजाया नंखाय होननानै बुंजाया BPFनि खामानि मावनायफोरखौ आरो दिनै नों जिखि बुङा एभिडेन्स दिनै जि माने गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया बुंनो मोन्दों रायनाय मोन्दों बेयाव जे इलेक्सन गेलेगोन बे इलेक्सनटा BTC खौ जुदि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF हान्जाया मोनसे पुर्नांग महरखौ 2005 मायथाइयावनो जुदि दाफुंनानै होआमोनब्ला बानायामोनब्ला दिनै BTC आव इलेक्सननि बाथ्रायानो फैनाय नङामोन बै BSC आ बेसेबांबा गोबाव इलेक्सन गैयालासिनो थानाय बायदि 10 बोसोरसो बेबो बिदिनो जागौमोन आरोखि अदेबानि नोङो बिनि थाखाय जाबाय लामा दालां जेबो गैयामोन बेखौ BPF हान्जाया खालामबाय जोंनि माने इयुन जोलै फरायसाफ्रा जि प्रफेशनेल माखासे कर्सफोर दं दिनैनि मुगायाव माने खुब इम्पर्टेन्ट जेखौ जोङो होनो जे टेक्निकेल नङाबा जेबो जाया गतिके टेक्न'लजि जि इनस्टिट्युट जों मोन्दोंमोन एकर्डनि गेजेरजों बेखौबो मावफुंनानै जोंनि गथ' गथाया बेवहाय BTech फरायदों दिनै MTechसिम फरायनो हाबाय बे गासिबो BPF हान्जानि माने जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन प्लास बे माने फसंथानखौ माने बोरै हायो मोनसे स्ट्रेटेजिकेलि मावनायनि गेजेरजों बियो जाफुंदों बड'लेण्ड इउनिभारसिटि दिनै फैबाय जि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोंहा गोबां गथ' गथाया MA MSc बायदिसिनाल' नङा बेवहाय PhD खालामगासिनो दं दिनै बहुद गथ' गथायानो जोंहा PhD जानो हाबाय आरो बिनिसर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज बेवहाय इस्टाब्लिश जाबाय दिनै मेडिकेल कलेज फ्राय एकाडेमिक माने माबाया सेसना आरम्भ जानोसै बिनि बादैबो गुबुन गुबुन फरायसाफोरजों सोमोन्दो थानाय माखासे फसंथान BPF हान्जाया खालामबोदों गतिके बेफोर गासिबखौबो लानानै गुबुना जिखि बुङा रायजो राजाया मोनथिगौ जे नों जिखि बुङा बे जोंनि न'खरनिफ्राय ओंखारनानै मोनजेननाय कालभारा BPFआनो बानायनाय गतिके मालाया बुंब्लाबो रायजोआ बेखौ गनायबोआखै बारे बारे BPFखौ समर्थन होबोनानै खेबथामसिम कन्टिनिउ सरकार दाबोदों आरो जों सानो दाबो बेनो फैयै फैयै BPFखौनो नागिरसोर आं सोंनाय बायदि नोंथां आं सोंदोंमोन जे नोंथांनि बुंनायाव बे प्रुफ जाबाय जे BPFनि पारफरमेन्सखौ बेस खालामनानै अपोजिशना हावेबा दे आर स्ट्रं जेसेबांखि गोरा जाया माने नोंथांमोनहा बेखौ डिफाइ खालामबोदों निश्चय अपोजिशना जेब्लाबो जोंखौ रायबोदों गुदिनिफ्रायनो दा UPPला गुबुन गुबुन मुं लानानै BPFनि हेंथायै खेबफ्रोमावबो बुंबोआखै होनबा अदेबानि रायजोआथ' BPFखौनो सापर्ट खालामबोदों दिनैबो सेम खुनु गोदान गैया गतिके बे बेलायाव आं सानो अपोजिशनाथ' माने मा होनो स्ट्रं नङै नङा स्ट्रं नाथाय बिसिनि बानबुंथाया खामानियाव होआखै आरो बिसिनि जिथु जुक्तिफोर बे प्रेक्टिकेल ग्राउन्डआव खामानियाव होआखै दा नों होनबाय दिनै अपोजिशना जे बिसोरो 15 बोसोर जेबो मावाखिसै खिन्थु दिनैनि गासिबोआनो बे 15 बोसोरनि मावनाय नोङो जुदि न'आव थांदों फाक्का लामाया आं सानो गर्जन नोंथांनि थांनाय फाक्का लामायाबो BPFआ खालामनाय होमबा बेखौ सोरबा माइकआव होख्राव होख्राव बुंबाबो बोरै मानिनो जे BPFआ जेबो खालामाखै गतिके बास्तब सैथोआ बे आरोखि आदसा नंगौ जोङो नुथायखौ नंद्राया होननो हाया नाथाय बिनि गेजेरावनो माखासे थालांनायखौ जों नुदों एमपि नोंथां जे BPFआ पारफरमेन्सनि पारफरमेन्सनि थाखायनो रायजो राजाया गले गले भट होनानै देरहाहोबाय थादों आरो अपोजिशना बिराद बोलोगोरा स्ट्रं मोनसे कनफेडारेटेड अपोजिशन पार्टि एखेबारे जयै नोंथांमोननि एगेन्सै नांनायाव नोंथांमोनहा बिसोरखौ फेजेननो हादों नाथाय बाथ्राया मोनसे थालांदों जे आबाद एग्रिकालसारनि सेक्सनाव जोंनि बांगो दालां दलं एखेबारे जे जोंनि कृषि बिगियान केन्द्र बेखौबो जेबो दिथा होनाय जोङो नुवा बिथांमोननि अफिसारफ्रा जेरैबायदि मावनांगौ पाब्लिकफोरजों फैनानै मावनो हाया बे आबादनि सेक्सनावहाय इरिगेसननि बेलायावनो होन फिसा फिसौ जाम्फै जामलानि बेलायावनो होनो ट्रेक्टर पावार टिलार रानना होनायावबो होदों बबाव गोमाजोबदों मिथिया दा बेहायथ' बिराद थालांदों जोंनि मानसिफ्रा जिहेतु दिनैनि दिनाव जोंना आबाद मावनानै जाग्रा बेहायनो सोनारग्रा साख्रि बाख्रि गैया बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन नङा नाय बेफ्राव मोनसे बाथ्राया जाहैबाय खामानि मोनसे मावनो लायोब्ला माने मोनसे आबुं महर मोननो सम लायो दा BPFनि बेलायाव बेनो फैदों जे प्रथम जोङो एडमिनिस्ट्रेटिभ सेटआपखौ थिक खालामनांगौ नङाब्ला बे BTCआ जेबो जानाय नङा खारन एकर्ड इमप्लिमेन्टेसन होननानै बुङोब्ला नोङो जास्ट माने लाबोनानै माबा मोनसे सेक्रेटारियेट खालामनानै बेवहायनो थाखा फैसा राननानै माबा मोनसे मावनो सानब्लाबो बे जाफुंसारा ओंखायनो BPFनो सम लागोन बै आबुं महर मोनहैनो दिनैनि गोदान जि माने मा होनो जोंनि बिरोधी पार्टिफोर बिसोर दिनै माखासे जौगाथायनि बाथ्रा मायाव बुंनो हादों BTC सेक्रेटारियेट दा बिसोर लुनांगौनिबो बुंनांला
जेनिबो बुंनांला दायबो हमनांला डिस्ट्रिक्ट गोदानफोर बेवहाय बेबो जेबो बाक्साया मानो जादिया होननानै बिस्रा बुंनांला उदालगुरिया मानो जादिया होननानै बुंनांला डिपार्टमेन्टेल अफिस आप टु ग्राउन्ड लेभेलसिम जेसेबां माने डिपार्टमेन्टफोर दं बे अफिसा अलरेडि सेटआप जाबाय बेनि थाखाय बिस्रा बुंनांगौ जेबो गैला लामा दालां जि गैयामोन जोंहा हाइरडनिफ्राय साहाबो खोलाहाबो बे दिनै जाजोब्बाय बिस्रा बेखौ बुंनांगौ गैला दिनै नोङो माने CIT जाबाय माने मा होनो इउनिभार्सिटि जाबाय इन्जिनियारिं कलेज जाबाय मेडिकेल कलेज जानोसै मोनसे एडुकेसन माने मडार्न एडुकेसननि हाब बायदि क'क्राझारा दिनै जाबाय बेखौ बिस्रा साननांगौ जेबो गैला गतिके बिसिनि साननांगौआ मानसिनि लुबैनाया आरो बिनि बांसिन जि नैबे दंबावोमोन माने बे दा ओंखायनो बे सम लागोन आरो एग्रिकालसार बायदिसिना बेल' नङा गुबुन गुबुन बिफानावबो मोनसेया जाहैबाय 2005 मायथाइनिफ्राय जुदि BPFनि मावबोनायखौ नायो BPFआ मालाबाबो मोजां मोनसे आबहावा मोनबोआखै प्रत्येकटा मुहुर्तआवनो जुजिनांबोबाय थादों आरो जुजिनाया सोरजों जुजिदों दिनै जायफ्रा बुंफैदों बिसोरजोंनो जुजिनांदों जेब्लाबो नोङो दिनै इउनिभार्सिटि मोनदों बेखौथ' दिनैनि बुंग्राफ्रा माने रंजानायजों फिथा हायाखैमोन बेखौ बुंनानै खाथायदोंमोन बेलाय केम्पास दंखायोमोन दिनै CIT जादों बेखौ होनदोंमोन बेलाय पलिटेकनिक बायदिसो बेलाय मा इन्जिनियारिं जानो बेवबो बाहागो लायाखिसै गतिके माने गासिबो बुस्थुआवनो समर्थन गैया समाल'सना बिनि गेजेरजोंबो बेखौ गायसनबोनांदों दा बेफोरजों जुजि जुजि दिनै फैबाय माने बांगाल दावराव बिनि उनाव फैबाय आरोबाव बै सावथालफोरखौ बुथारनायनि माने दावराव बिनि उनाव फैयै फैयै नै दाख्लै एकर्डनिफ्राय थ' परिबेसानो गैला ओमफ्राय बिनि उनाव नै दा फैबावबाय माने करुना माने मा जादों मा जाबोआखै बेखौ जुदि नोङो नायोब्ला माने बे बेलायाव गासिबखौबो नोजोर होनांगौआ मोनसे गभर्नमेन्टनि थाखाय बा मोनसे पार्टिनि थाखाय सम्भब नङा बेवहाय कअपारेशननिबो प्रयोजन दं बयनिबो सार बिसायख'थियाबो खाथिसै जोङो सानदों आबादनि बेलायाव जोङो बिराद थालांदों कल्ड स्टरेज मोनसे गैया क'क्राझाराव कल्ड स्टरेज मोनसे गैया ओरैहाय खाथि खाला जायगायावहाय बिराद प्रब्लेम जोंनि आबादारिफ्रा आबाद मावनो बोलो होदोंमोन टेकनिकखौ मोनदोंमोन नाथाय आबाद मोनखांनानै मार्केटिंआबो फारसेथिं गैया आरो मार्केटिं मोनथ'यैयाव जोङो दोनथ'बायनोबो जेबो गैया दा बिनि बेलायावहाय जोंहा बिराद माने जोंनि आबादारिफ्रा खोब खस्थ'जों भुगिनांदों नोंथांमोना निस्सय बिनि सायावहाय नोजोर होगोन फैबाव जों दानिया नैबे नोंथाङा जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय जे BPF जेरावबो दंजोबो दा बावहाय जोङो पारफरमेन्स हिसाबै आरो डिस्ट्रिक्ट वाइज पारफरमेन्स हिसाबै क'क्राझार BPF पलिटिक्स चिरां BPF पलिटिक्स बाक्सा BPF पलिटिक्स आरो उदालगुरि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ नोजोर होनायाव नोंथांनि डिस्ट्रिक्ट उदालगुरि जिल्लाया बारे बारे साबसिनै हामसिनै खालामबोदों जोंनि रिपर्टआव एबारावबो बिथांमोनहा BPFनि होननाय मथे 9थाखौ बिथांमोनहा देरहाबावगोन नोंथाङा मा सानो दा क'क्राझाराव आं सानो जे बे बेलायाव माने उदालगुरि जोंनि जि BPFनि दैदेनगिरि आरो मावथिफोर दं बिसोरो गावसिनि जायगानि माने परिबेसखौ नायनानै आबहावाखौ नायनानै मोनसे बेवहाय माने प्रेक्टिकेल माने जिथु आउटलुक मोगथाङारि जि नोजोर बेजों बिसोरो माने थांनो हादों बिसोरना मिस जायाखै माखासे स्ट्रेटेजि पलिसिया बे हिसाबै उदालगुरिनि पारफरमेन्सआ मोजां बिनि थाखाय उदालगुरिनि दैदेनगिरिफोरखौ जोङो क्रेडिट होनांगोन BPF हान्जानिफ्राय थिग बिनि उनाव बाक्सा गासिबो थिग क'क्राझारा जाहैबाय बिराद माने कमप्लेक्स लिडारबो बारा गासिबो बारा हेड क्वार्टार माने बेवहाय माबा मोनसे फिसा मैला गोलैयोब्लाबो बेखौ बयबो नोजोर गोलैयो नाथाय उदालगुरिनिफ्राय बेखौ नुहुरस्लाबा गतिके बे बेलायाव थाब बेवहाय संघात दा एसे खम आरो नैबेयाव जायगायावनो थानायखाय माने एसे संघातफ्रा बारा जालायो खिन्थु बेफोरबायदि बेलायाव बयबो सांग्रां क'क्राझाराव आरो बयबो सांग्रांखाय मोगथांजों नुनायखाय एसे माने बेफ्राव मेनेजमेन्टफ्रा माने बहुत गोब्राब जायो अदेबानि जोङो राजखान्थि हिसाबै जों गरखौ नायनांगोन एभारेजनि जुदि जोंहा थिग थायोब्ला बेवहाय आरो माथो दं नोंथाङा बिदिब्ला बेखौनो बुंनो सानदों बुरलुंबुथुर रादाबनि नायगिरि नोंथांमोन जोंहा MP बिथाङा क्लियारै बुंदों जे उदालगुरिथिंहाय हरै बाक्साथिंहाय BPFनि मोगा मोगि जायखौ बिथांमोना खालामो बे एसेबां बोलो गोरा नङा होनदों आरो क'क्राझारनियाव एखेबारे दुनियानि संगठन एपिसेन्टार अफ अल दा थिंक टेंक दा जाउनाव बिथांमोनहा एसे मोगा मोगिया स्ट्रंगारसिन जायो बेखायनो निस्सय क'क्राझारनि BPFनि पारफरमेन्सआ चिरांनि BPFनि पारफरमेन्सआ एसे दुरबल जादों होननानै बुंदों दानि आं मोनसे एप्रिहेनसन सिखिरि बर' फिसाफ्रा बुंसोलायदों जिहेथु थांनाय बारावबो उदालगुरिनिफ्रायनो बांसिन MCLA देरहाहोनानै हाग्रामा बिथांखौ सरकार दानायाव मदद होदों रायजो राजाफ्रा बुंसोलायदों एबाराव जुदि BPF बा गमामायैनो सरकाराव फैफिनबावोब्ला नोंथाङा फैगोन होनना सानो नामा
निश्चय फैगोन थारैनो फैगोन फैयोब्ला बेखौ बुंसोलायदों रायजो राजाफ्रा जे एबाराव खिन्थु डिपुटि चिफआ उदालगुरिनिफ्राय जानांगौ नोंथाङा मा बुंगोन ना आं सानो बेखौ बयबो माने मिजिं खालामनांगौ राजनितिखौ जेला मानसिया खालामो अब्ला बयबो माबा मोनसे मोनफुंनायनि मिजिं गैयाब्ला बेवहायथ' खामानि मावनायनिबो बोलोखौ मोना गतिके आं सानो बे बेलायाव थारैनो जेब्ला माने इलेक्शना जोबो आरो जों जेब्ला सरकारखौ दानो हानाय मोनसे आबहावा फैयो अब्ला बे बेलायाव बिथांमोननि डिमान्डखौ निस्सय जोंनि बिपिएफ हान्जाया माने खुब गुरुत्व सहकारैनो लागोन आरो बे हिसाबै डिसिसनाव हयथ' बेबो जानो हागौ बे खुनु गिदिर बाथ्रा नङा जोंनि पार्टिया लिबारेल गतिके बे समाव जोंनि माने पार्टिफ्रा सापस बेसेबां बबे डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय मा बे समाव गावसिनि खाबुखौ नागिरो बेखौ नायनानै निस्सय माने गासिबो जिनिसानो सम्भब गासिबो सम्भब एमपि नोंथां जोङो मोनसे जिनिसखौ रायजो राजाफ्रा नोजोर होबाय थादों स्पेसियेलि दिनैनि लाइमोना एसे दुखु आफस'स मोनसे एप्रिहेन्सना बिपिएफनि सायाव बे बिराद स्ट्रं मोनसे नोजोरजों रायजो जोंनि दानि लाइमोनफ्रा नायबाय थादों नोंथांमोना निस्सय बेखौ गोबां मावनायनि बेस्थ'आवहाय नुसनाखैदां बे जाहैबाय गोदान मोखांनि आंखाल जोङो नुयो भारतनि गोबां बेबायदिनो राजनिति दोलोफोरावहाय टाइम टु टाइम गोदान माने माखासे पलिटिक्सखौ कालारफुल खालामनो थाखाय एखमबा फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय बिथांमोना बोखांनानै फिमेल एक्टरफोरखौहाय लाबोयो बेबायदिनो मेल एक्टरफोरखौहाय लाबोयो बा बिदिनो ससियेल एक्टिभिस्ट जायफ्रा मुंजादा एसे लाइमोनफोरखौ जेरै नोङो दिनैहाय इन्डियायावहाय गोदान मोखांफ्रा जेनेबा जोंहा सिपिआइएमनि माबा जोंहा बे गथ'आ JNUआव ग्रेजुवेट जानाय बे गथ'आ नामा माबामोन दे जायखिजाया जाय हक बे गोदान फेसखौहाय लुबैदों नाथाय बिपिएफनि बेलायाव खिन्थु जों बेखौ नुवाखै मा नोंथांमोनहा इयुन जोलै बे दानि जे लाइमोन बिसोरनि सायावहाय फोथायनाय गैया नामा ना थारैनो दं आरो जों बेखौ लुबैयो बेनिखायनो जोंहा लाइमोन आफादबो दं बिपिएफआव आरो फरायसा आफादबो दं अदेबानि माने जों जि लेभेलजों लाइमोनफोरखौ माने बानायनांगौ बेखौ बिपिएफ हान्जाया जेन'बा जों लुबैनाय बायदि दाबो जोङो जाफुंनो हायाखै बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन आफाद जोंनाव जेसेबां दं गुबुन माहारिफोरनि आरोखि आदिबासियानो जा कच राजबंसियानो जा जियानो जा बिसोर गावबागाव माखासे इसुखौ लानानै बिसोरनि लाइमोनफ्रा गासैबो मुखुब बर'फ्रावबो बे दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिसिनानि सोमावसारनाय बेफ्राव गोबाङानो माने मुखुब दा बे मुखुब हिसाबै बिसोरो राजखान्थियारि बिथिङाव बिसोरो माने मा होनो मोनसे अपेन माइन्डजों बिसोर साननो हाबोआखै बेफोरखौ साननो हाबोयै मायैयाव जोंनि बिपिएफआव जेन'बा इयुथ माने यां जिखिनि जेनेरेसना जेसेबां लेभेलसिम फैनांगौमोन बे लेभेलसिम जोंहा थांनाय माने माबायाव फैयाखै 10 बोसोरसोआव अदेबानि नैबेयाव जों गोबां नैबे बोसोराव आरोखि गोबां जों माने नैबे समसिमाव दा फैनो हाबाय आं सानो माने बे बेलायाव आरोखि फैबाय थानाय समाव गोदान मोखां बिपिएफआव नुजोबगोन बयबो नुनो मोनगोन आरो दा गोदान मोखां होनोब्लाथ' बे जायफोर दा दस्रा माखासे आदर्शखौ लानानै थाबथानानै दं बिथांमोना फैनांगोन जोंनाव बिपिएफआव बेनोसैबा बिपिएफनि लाइमोना जुदि बै गोजामखौनो जाजानायखौ लुबैयोब्ला दा जोंनाव जिखिनि दंखायो नागिरग्रा जुदि गैयाब्ला नोङो मा खालामनो गतिके आं सानो गुबुन आदर्शआव थानाय दा बर' फरायसा आफादनिफ्राय रुंगुबाय मानिफ्रायबा गुबुन सानथालि आफादफोरनिफ्राय रुंगुबाय बिसोरबायदि रुंगुखांनाय समाजखौ दैदेनग्रा मानसिफ्रा जुदि राजखान्थि खालामनो इच्छुक जायो गोसो जायो आरो बिपिएफआव जेब्ला बिथांमोना फैयो आं सानो बिथांमोनानो गोदान फेस जाजोबगोन आरो गोदान फेसआथ' आरो दस्रा जेबो गैया जोंनाव जि दंखायो खिन्थु बे मानसिया सोरबा बिपिएफनि बायहेरायाव दङब्ला जों बेखौ बोरै लाबोनो हानो दा सबसे बाथ्राया जाहैबाय बिपिएफआ पावाराव थाबाय थाब्लाबो बिपिएफआ मालाबाबो अपजिसननि मानसिखौ लाबोनानै माबा मोनसे बिबान होफैनो हाया नाथाय जों एबार जेसे हागौ जों नाजादों जे इयुथनि आखायावनो जोङो गासिबो बुस्थुफोरखौ दा लासै होलांनांसिगौ आरो जाहाथे बिसोरो इयुन जेनेरेसननि थाखाय गावसिनि मोनसे मा होनो मोनसे लुबैनाय बायदि बिसोर दानिफ्रायनो खामानिखौ मावलांनो हायो आरो बे जोबोद गोनां जाबाय बिटिसिआव नोंथाङा बेखौनो बुंदों अब्ला जोंनि बुरलुंबुथुर रादाबनि भिउवार्सफ्रा नोजोर होगोन
जे BPF जों जायफ्रा सापर्टार जे इउथ स्टुडेन्ट इउनियनफोर दङ लाइमोन BPF पार्टि दङ दा बिथांमोनहा बारा नागिराखै आरो फारसेथिं जायफ्रा नागिरदों बे अपोजिसन पार्टि जेरै एबसु दङ बा UPPL नि लाइमोनफोर दङ दा बिथांमोनहा फैयोब्ला बिथांमोननोबो होनाय जागोन आচ্ছা बेनि सिगां जोङो गोबां जेरै NDP नि आरो पिपल्स एक्सन कमिटिनि जेब्ला BPF खौ फोथायनानै हाग्रामा महिलारिनि नेतृत्वखौ मोजां मोननानै बिथांमोना बिदोंमोन आरो बिथाङाबो होनदोंमोन जे जोङो सोलायनायखौ फुरा लाबोगोन नाथाय जोङो बेखौ नुनो मोनाखै जिखियानो जाया नोंथां नाथाय मोनसे गिदिरथार बाथ्रा दिनैनि दिनावहाय गोबाङा बुंसोलायदों दिनैनि UPPL UG गोरा ब्रह्म दैदेननाय UPPL नङा दिनैनि UPPL प्रमद बर' दैदेननाय UPPL सो आखायनो सिगांनि UPPL गैला एबारनि UPPL गोदान बेखौ बुंनानै बिथांमोनहा BPF पलिटिकेल दोलोखौहाय एखेबारे जबरदस्त फेजेननो नाजादों नोंथाङा मा बुंगोन नङा जोङो सरासनस्रायै जेब्ला सावरायो अब्ला माबा मोनसे पार्टिनि प्रेसिडेन्टखौनो जोङो सबसे टप होननानै साननानै लानाय जायो पार्टि लेभेलाव जोंना बेनो देरसिना आफादगिरिया आरोखि बयनाबो बियो मन्थ्रियानो जा बा दाजा सासे मन्थ्रियाबो गावनि पार्टिनि बेलायाव जेब्ला फैयो अब्ला बियो आफादगिरिनि सिङावसो जायो गतिके आफादगिरियानो सबसे माने टप गतिके UPPL आव मोनसे समाव मानगोनां UG ब्रह्म बिथाङा आफादगिरिमोन बिथांनि नेतृत्वनि माने UPPL मोन नाथाय दिनै जिहेतु प्रमद बर'आसो आफादगिरि जाबाय होमबा बियो प्रमद बर'नि दैदेननाय UPPL जाबाय आरो दिनै बेवहाय प्रमद बर'आ जि बुंगोन बेनो डिसिसन बेवहाय गुबुना बुंनाया दा मानगोनां UG ब्रह्म बुंनाय बिथाङा रज'ला बे रज'नांगौबा आरो प्रमदनिसिम थांनांगोन आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेखौ जुदि ग्रहण खालामनानै एक्सेप्ट खालामो अब्ला बिनि खुगाजोंसो बे खामानिया थांगोन आरोखि गतिके डेफिनेटलि बिसोरनि बुंनाया माने सैथो ओमफ्राय राजखान्थियावथ' नोङो ओंखारबाय जेला दावहायानो फेजेनथारनांगोन गतिके UPPL मोनसे गावस्रा माबा मोनसे मट' लानानै जिहेतु ओंखारदों गतिके आं सानो बिसोरो BPF खौ जेरैखि जाया उनथिङानो जा सिगांथिङानो जा फाउल खालामनानैब्लाबो गल सोनोखौ नाजाखागोन आरोखि गतिके बेवहाय जेबो गाज्रि मोननांगौ बाथ्रा गल पस्ट खाथियाव थाङोब्ला बेयाव माने बेखौ बयबो खालामगोन BPF आबो खालामगोन ओंखायनो होनो जेला इलेक्सना गेलेदोंब्ला बेवहाय नोङो प्रत्येकटा माने प्रार्थीयानो नों जुदि केन्डिडेटब्ला गुबुन केन्डिडेटआ नोंनि शत्रु बे नोंनि फंबायानो जा बिदायानो जा बे गल सोखागोन नोंखौ ओंखायनो नोंबो फंबाय होननानै अननो मोना बे समाव गतिके बे दांखायनो गोबां समाव जोंना माने बुंनो नागिरो BPF बिदि बुंद्रायनो नाङामोन खिन्थु BPF बुङाबानो जे जेनगोन नंगौना नङा BPF सिरि थाबाय थायोबा जेनगोन अननानै बिसोर गोदानसो बिसोर उन्दैसो बिसोर बारा मोनथिया खिन्थु बिसोरनि गल सोगोन दा बेखौथ' नों बेगदारा थिग लाखिथारनांगोन गतिके राजनितिया बेबायदि बिसोरो जि गावसिनि लिडारखौ बुंनानै खामानि मावनो नागिरदों बेवहाय जेबो साननांगौ गैया राजनितियाव जायनि आफादगिरि बेनो दैदेनगिरि आरो बे बुंनायासो माने खाथियो आरोखि बे बुंनायासो सोलिलांगोन भिउवार्सफोर MP बिथाङा बुंदों जे बिसायख'थिया मोनसे दावहासो नोङो अननानै गलखौ सोआबा बिसोरो सोखागोन जिहेतु पार्टि दानायनि मोनसेल' उद्देश्यआनो जाहैबाय देरहानानै आरोबाव सरकाराव फैनाय MP नोंथां मोनसे गिदिरथार सोंथि नोंथाङा बुंदों जे एबारावबो BPFआनो देरहागोन आरो BPFआनो सरकारखौ दागोन अब्ला जे BTRनि जे सुक्ति अपोजिसन पार्टिया बेखौ सिन्था खालामबाय थादों जोङो एबारावहाय सरकारखौ जोंसो दागोन आरो BPFआ जेनसिगोन आरो BTRनि सुक्तिनि गासिबो इमप्लिमेन्टेसन खालामनो गोनां दफाफोरखौ जोंसो खालामगोन नाथाय नोंथाङा बुंबाय जे अपोजिसन पार्टि थामहिनबा UPPLआ देरहाया बे जुदि जामारोबा मा BPFनि दैदेनगिरिफ्रा BTRनि सुक्तिनि इमप्लिमेन्टेसन जानो गोनांखौ खालामनाय नङा नामा मानो खालामा जानो जों गासैबो सुक्तिखौनो जोङो इमप्लिमेन्ट खालामगोन आरो बेवहाय जोङो BTCनि रायजो राजानि थाखाय जाहाथे मोजां जायो जेरै गामि दानख'नायनि दं बे एकर्डआव बे गामि दानख'नायनि बेलायाव जों बोरैहाय जोंनो गोनांखा गामिफोरखौ दानालासिनो लाखिनो हागोन BPFआ बेनि थाखाय खामानि मावगोन माने जिहेतु एक्सक्लुसन दं जों एक्सक्लुसनाव गैया जाहोआ खिन्थु बबेबा जुदि बेबायदि जोंनि सार्थआव
माने जेबो लाब गैथारै जुदि बबेबा दङब्ला बेखौ जों हरगोन बिपिएफआ बिनि बादै जिखिनि माने माबाफोर दं बेखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामगोन इभेन जों सरकार जानाङा दाख्लैसो जोंहा एनडिबिनि माखासेखौ लानानै बिसिनि केसुडियेल रिहेबिलिटेसन माखासे खामानिफ्रा लकडाउनब्लाबो बा सोलिलांबाय थानांगौ नङाबा एनडिबिनि माने माबाफ्रा अबस्थाया मा जागोन सेंग्राफोरनि अबस्थाया मा जागोन दिनै अर्गेनाइजेसनाबो डिजल्भ जाबाय माबाय अलरेडि एनडिबिनि लाइनआव जिखिनि पार्सनेल इनभल्भ इस्यु दं बे इस्युखौ खालामनो थाखाय दाख्लै अलरेडि गभर्नमेन्टखौ माने खावलायनाय जाबाय आरो चिफ मिनिस्टार बिथाङाबो खोथा होबाय आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो खोथा होबाय जे फैगौ माने मा होनो केबिनेटआव केस रिटेसन बेफोरनि थाखायबो बिथांमोना मोनसे सिद्धान्त लाबोगोन दा जों दानो एकर्डआ इमप्लिमेन्टेसनखौ जों नांगासिनो आरो बे एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जानांगोन बे एकर्डआ आं बुजिया बबेबा हानजाया जुदि गावनि होननानै सानोब्ला नाथाय जों सानो बे एकर्डआ बयबो बेवहाय रायजो जानाय बा गासै बर' सुबुंफोरनिनो बे मोनसे एकर्ड गतिके बे एकर्ड हिसाबै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय इमप्लिमेन्टनि थाखाय बुंनाया आं सानो गासिबो हानजा आरो गासिबो सुबुंनिनो मोन्थाय दङ अदेबानि प्रब्लेमा बेसो जेब्ला एकर्ड खालामग्रा सुबुंफ्रा जुदि दाबि दैखाङा सुबुंफ्रा जुदि बोलो होआ अब्ला बे एकर्डआ नों आं साधारन मानसि बुंनायजों इमप्लिमेन्ट जानाय नङा आरो बयनिख्रुइबो गिनांगौ बाथ्राया दा बर'आव बेनो दे जोंहा आसाम गभर्नमेन्टआ आरो 9 बोसोरसोल' 9 माससोल' दंसै बिनिफ्रायनो इलेक्सन प्रसेस जागोन आरो 7 माससोनि उनावनो गभर्नमेन्टआ गासिबखौबो राजखान्थि नोजोरजों नायगोन जे बे एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनो थांनायाव बिस्रा माबा खहा जागोन ना लाब जागोन अब्ला जुदि जोंनि माने सागन होगिरिफ्रा एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ जुदि माने नागारनानै थाबाय थायोब्ला अब्ला नैबे गभर्नमेन्टनि दिनाव हयथ' बड' एकर्डआ बा जायखौ बिटिआर होनो सोरबा थामथि बड' एकर्ड होनो बे एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौआ गोब्राब दंसै बे गभर्नमेन्टनि दिनाव गोदान गभर्नमेन्टआव सोनारगोन बे एखे गभर्नमेन्ट एखे बिबानगिरिफ्रा फैगोन ना फैया जुदि फैया बिसोरो एकर्ड समाव जि रायलायनायनि स्पिरिटमोन बेखौ बैसोर बुजिगोन ना बुजिया अब्ला बोरैबाबा बियो मोनसे जोंनि गाज्रि दलिल जानानै थानो हागौ आसु एकर्ड 6 नम्बर दफा नों दफाखौ लायै लायै 30 बोसोर नागिरनांगौआबो माने सम्भब नङा ओंखायनो दा दिनै बे बेलायाव आं सानो बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय सुतिखौ खालामदों जेला इमप्लिमेन्ट खालामनांगौआ जोबोद गोनांथार आरो इमप्लिमेन्ट खालामनांगौखौ आं सानो जायफ्रा सागनगिरि बिथांमोना निस्सय माने सिरियासै लागोन दा टेकनिकेल प्रब्लेमा जाहैबाय सागनगिरिफ्रा दा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव थानानै इलेक्सनाव बेस्थ' जोबसै दा इलेक्सनाव बेस्थ'ब्ला आं सानो नैबे समाव गावनि इलेक्सन देरहानाया 1 नम्बर बिनि सेकेन्डआ जाहैबाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन गतिके गावनि इलेक्सन देरहानाया 1 नम्बर बा बिटिसि इलेक्सना बारग्रोथारनांगोन आरो एसेम्बलि इलेक्सना बारग्रोथारनांगोन गभर्नमेन्टजों संघातआव फैनो नागिरनाय नङा खारन गभर्नमेन्टनि सायावबो सोनारगोन जे आं किजानि पलिटिकेलि माबा मोनसे बिसिनिफ्राय माने माबा मोनो मा होनो सापर्ट मोनो माने बेफोरबायदि जिनिसा जोंनि हारियाव मोनसे माने गुलुं गुजुं परिबेसखौ माने लाबोगोन ना अदेबानि बिपिएफ हान्जाया जों सरकार फैनाय लोगो लोगो जों जुदि सरकार फैयो जों गासिबखौबो मावफुंगोन आरो बे बारा गिदिर बाथ्रा नङा अदेबानि बे मावफुंनायनि बेलायाव जोंहा माखासे बिराद सिरियास कनसार्न सिरियास इस्युफोर दं बेजों जेखौ जों गाव थानानै गाबथानो हायाब्ला आसाम गभर्नमेन्टनि दानाय कमिसननि सायाव नोङो आसा खालामनो हाया आरो बर'फ्रा बे सिमा दाननाय दानख'नायजों 50 बोसोर जुजिलांबावनांनो हागौ बेबायदि दलिल मोनसे दा जानानै दङ एमपि नोंथां जोङो नुदोंदि गासै सिखिरि बर' फिसाफ्रानो बेखौ स्टाडि खालामबाय थादों बिटिआर गोरोबथानिफ्रायनो बा एसे सिगांनिफ्रायनो जुदिअ बिपिएफआ बिजेपिजों एलायन्सआव दङ ज' मावबोबाय थादों नाथाय मोनसे जिनिसखौ जोङो नुदों जे बिटिआर गोरोबथानि एसे सिगांनिफ्रायनो जे बिजेपिआ प्रमद बर' दैदेननाय एबसु बा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलनि फेभाराव फैबाय थादों दिनैसिम नोंथाङा मा बुंगोन ना आं सानो बे बेलायाव थोंजोङै गैया खेंख्रायै दङ आरो जों बिपिएफजों आरो बिजेपिजों जि एलायन्स बियो दंबाय थायो आरो थाबायबो थागोन अदेबानि बिजेपिया माखासे रणकौशल गावसिनि थाखायसो बाहायदों दा बिस्रा एसेम्बलि इलेक्सन फैगौ बर'फोरनि भट नांगौ गतिके बिसोरो लुबैयो जे बिपिएफनिफ्राय मोनसे मोननानै इउपिपिएलनि कन्ट्रलाव थानाय भटखौबो जाहाथे बिजेपिया मोनो दा पेरेलेलि
जोंजों रायलायदों बेलेग बिसोरजों रायलायदों बेलेग नाथाय जों गासैखौबो मोनथिखाजोबनानै दं जे बेवहाय बिसिनि माने रणकौशला मा गतिके बे बेलायाव राजखान्थियारि हान्जा हिसाबै जेब्लायबो बेखौ सानगोन बिटिसि इलेक्सनखौ लानानै बिजेपिहा जेबो गैया बिजेपिनि सिन्थाया जाहैबाय एसेम्बलि इलेक्सन आरो एसेम्बलि इलेक्सनब्ला बिसोरा जाहैबाय निउट्रेलि बयखौबो गावसिनि फेभाराव खालामनानै दोनलांनो हायोब्ला एसेम्बलि इलेक्सनाव बिटिसिनि बायहेरायाव बिसोरो भटखौ माने मोजाङैनो माने मोनजोबनो हागोन बेनि थाखाय बे स्वाभाबिक बिजेपिया माने बेखौ खालामनाया आरो जिखिनि रायलायनानै खालामबाय थादों जों कनसार्न जोंनो बिसोरो खोन्थाबाय थादों बिजेपिया गतिके जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया बे लाइनाव जुदि बिजेपिजों बा इउपिपिएलजों माने सोमोन्दोआव थांनानै जुदि माने सोरहाबा माबा मोनसे लाब जायोबा जोंनिल'सो खथि जानो नाङा दा बिजेपिया होनदों जोंनि खथि जानाय खुनु खामानि जोङो मावा गतिके दा बेथ' मालायनि बाथ्रा जाहैबाय गतिके जों बेनि बेलायाव बिपिएफ हान्जाया खुब सांग्रां आरो सांग्रांथि मोनसे नोजोरजोंनो जोङो खामानि मावगासिनो दं गतिके राजखान्थियारि हान्जा हिसाबै राजखान्थियारि दैदेनगिरिफ्रा बायदिसिना रणकौशल दागोन आं सानो इउपिपिएलहाबो निस्सय गावसिनि माबा मोनसे रणकौशल दङ नाथाय बे रणकौशला साक्सेस जाहैनाय जाहैजोंसो फिउचारा सोनारहैगोन बयबो बायदिसिना लाइनजों माने मोनसे माबाखौ दानो हायो खायदा बुद्धि माने रणकौशलखौ दानो हायो स्ट्रेटेजिखौ अदेबानि बबे स्ट्रेटेजिया राइट बबे स्ट्रेटेजिया रं बेखौ समाजो बुंगोन दा जोंबो बिपिएफनि स्ट्रेटेजि मथे जों सानो जों थिगावनो दं आं सानो बिसोरबो बिदिनो सानो खिन्थु बिजेपिजों बिपिएफजों दा जोंहा जि एलायन्स बे एलायन्सआ जों थिगैनो एमपि नोंथां मैया दाखालिसो दुर्गादास बर'आ बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों जे बिटिसियावहाय कंग्रेस आरो एआइइउडिएफनि सापर्ट नङाब्ला एबारावहाय खुनु दोलोआनो सरकार दानो हानाय नङा मा नोंथाङा बेखौ बुंगोन नामा जुदि बिजेपिजों बिपिएफनि एलायन्सआ बाहाल थायाब्ला नोंथांमोना कंग्रेस एआइइउडिएफजों एलायन्स खालामनानैब्लाबो सरकारखौ दागोन आं सानो बेबायदि आबहावायानो फैनाय नङा बेबायदि आबहावाया मानो फैनाय नङा जों बिपिएफ हान्जानि दिनैनि जिथु माने माबा मा होनो बेखौ थासारिया दिनैनि जिथु थासारि बे थासारिखौ नायोब्ला जों नुगासिनो दं जे जों 25 सिटनि खम मोननाय नङा बांगोनसो आरो दासिम नैबे समाव दिनैबो जुदि इलेक्सन जायोब्ला जों रोखा मोनसे हिसाब खालामनानै दोननाय दं जे 21टा सिटआ खाथां एबसलिउट मेजरिटि बिपिएफ हान्जाया मोनगोन बिनि जुदि एसे उन सिगां जायोब्लाबो जों बिपिएफनि दैदेननायावनो सरकार जागोन खारन अलरेडि माने बिजेपिया दंखायो बिजेपियाथ' नोङो साफा सानैथ' देरहाखागोन सापस आरो जोंनो देरहाहोगोन जों हगारना होनाय माखासे सिट दं बे जों हगारना होनाय सिटआव जों बिजेपिखौ देरहाहोखाबाय गतिके डेफिनेटलि बिजेपि आरो बिपिएफनि सरकारानो फैखागोन बेवहाय गुबुननि खुनु गोनांथियानो गैया आरो जुदि गोनांथि जायोबा बै समनि सिटुएसनखौ नायनानै जोङो बेखौ सावरायलायनानै डिसिसन लागोन जे जोङो सोरखौ लानानै सरकार दानो इउपिपिएलखौबो लानानैबो दानो हायो एमपि नोंथां मोनसे एप्रिहेनसन नोंथाङा बांद्राय अपटिमिस्टिक जादों नामा बिजेपिखौ लानानै दिनै जोङो नुदों जे रायजो राजा नुगासिनो दङ जे इउपिपिएलजों आरएसएसजों ज' केम्पेइन खालामगासिनो दङ नोंथाङा बोरै बुंनो हागोन जे बिजेपिया नोंथांमोनजों दंनानै ज' सरकार दागोन आं बेखायनो होनदों बियो मोनसे रणकौशल स्ट्रेटेजि जेखौ जाबाय थादों जोंबो नुगासिनो दं आरो बेखौ जोंबो रायलायलायगासिनो दं गतिके जोंहा कनसार्न दंलायलायो अदेबानि स्ट्रेटेजिया गावबा गावनि आं बेखौनो होनदों बे स्ट्रेटेजियाव सोरहाबा माबा मावखोमानो नागिरदों बियो जाफुंहैना जाफुंहैया बिजेपिनि आरएसएसनि नोजोरा जाहैबाय फैबाय थानाय बिधान सभानि इलेक्सन आरो बे बिधान सभानि इलेक्सननि बेलायाव गासिबो जाहाथे विभिन्न एंगलनि भटखौ बिसोरो मोनलाङो जे बिपिएफखौ सोयै मानसिनि भटखौबो जाहाथे सोरनिबा दारै मोनो बे जाबाय बिसिनि मोनसे थांखि गतिके एलायन्स हिसाबै जोंहा जिखिनि जोंनि माने मा होनो बेवहाय स्ट्रेटेजि खालामग्रा दं बिजेपिनि आरो जोंनि बिपिएफनि इभेन आरएसएसआनो जा जोंहा फुरा कनसालटेसनाव दं बे हिसाबै जोङो थिगैनो दं गतिके बिसोरखौबो नोंसोर गाज्रि दाला होनदों जों गाज्रि लायाखै इउपिपिएलखौबो नोंसोर गाज्रि लानो नाङा जों गाज्रि लायाखै एमपि नोंथाङा बेखौ बुंनो नागिरदों जे होमबा इउपिपिएलआ एसे थगायजागासिनो दं नामा आं बिदि बुङा बिसोरबो माबा मोनसे नोजोर थानो हागौ सरकार फैयालासिनो थाफानायनिबो बाथ्रा साननो हागौ
बा बले बिधान सभायावबो माबा मोनसे थाहैनो हागौ सोरखौबा बबेबा मोनसे पस्टआव दोनहैगोन होननानैबो बुंदोंबो जानो हागौ बिसोरबो लसआव थांनाय नङा खिन्थु नैबे जेखौ रायजो राजाया बुंदों बे जाहैयाबो जानो हागौ आरो खिन्थु जोंनि साननांगौआ सबसे गिदिर बाथ्रा जे जोंहा दा जिथु गण सुरक्षा माने दल दं बे जुदि बोरैब्ला आरोखि बोरैबा राजनितियाव जेबो बुंनो हाया फैफ्लांनांगौबा सोरजोंबा अब्ला खिन्थु सबसे गिदिर ट्राबला जागोन गामि दानख'नाय आरो बे दाजाबनायनि बे इस्युआव आरोखि बेखौ खिन्थु बावनाया उचित नङा जायफ्रा बिटिसिनि सार्थआव सिन्था खालामो बे मोनसेखौ खिन्थु जों बयबो नोजोर लाखिनांगौ बाखि राजखान्थिया गणतान्त्रिक भाबै बयहाबो समान लास्ट कुइसन जोबनायाव फैबाय सिखिरि बर' रायजो राजाफ्रा नुदों आरो बुंसोलायदों जे दिनैनि बिपिएफआ बै समनि बिपिएफ नंलिया आफ्टर 15 years of this administration मोनसे रोखोमनि एन्टि इनकाम्बेन्सिया फैखायो आरो सिगांनि बिपिएफ लिडारफ्रा वार्कार लिडारमोन नाथाय दिनैनि बिपिएफ लिडारफ्रा वार्कार लिडार नङा बिथांमोना लिडार आरो गावसिनि गाहायनिखौसो बिथांमोनहा थोनो हैबलथे मानसिफोरा रायजो राजाफ्रा बुंसोलायदों जे आगयनि जि स्ट्रेंथ आगयनि जि टेम्प' आगयनि जि बोलो आगयनि जि खौसेथि दंमोन बिथांमोननि गेजेराव मावनाय दांनाय साननाय हनायाव बे बिपिएफनियाव गैला बेखायनो एबाराव बिसोरो निस्सय एसे जाल्लायाव गोग्लैनो हागौ नोंथाङा मा बुंगोन आं बेबायदि नुवाखै खारन जों जेब्ला ब्लक कमिटि थाङो रायलायहैयो आगोलाव जेरै बिदिनो दं बरन्स खुब माने एक्टिभसिन माने जानानै दं अदेबानि राजखान्थियारि हान्जा हिसाबै नोङो 15 बोसोर रायजो राजानि भटजों देरहासार जानानै राजखान्थियाव खामानि मावबोयै मानसिनि साननाय हनाय बेफोरो डेफिनेटलि सोलायगोन नाथाय बे बिसायख'थिनि बेलायाव आं सानो बेयो बबेबा साइडआव मोजांबो जागोन बबेबा साइडआव गाज्रिबो जागोन नाथाय गरै आं सानो आरो गरै इसेबां जोंहा दा साननांगौ फैयाखै साफा मानसिया सोलायलांनानै आदर्शनि बेरेखाथार थांनो हागौ नाथाय खायफाया आदर्शआवनो दङ आरो बे जाखायो 15 बोसोराव बयनिबो गोसोआ बयनिबो साननाय हनाया एखे जानो हाया नाथाय बिपिएफ हान्जाया दा जिखिनि माबाखौ लानानै खामानि मावबाय थादों जों जेबो डिफारेन्सखौ नुवाखै आगोलनि माने समफोरजों आरोखि सिगाङाव जे बिपिएफ मजबुतमोन नोंथाङा होनो दिनैबो बे एखे आं सानो बे जेब्लाबो इलेक्सन समाव बिदिनो साननाया फैखादों नाथाय रायजोनि मेन्डेटआ बिपिएफजों थादों नोंथाङा रायजोनि मेन्डेटनि खोथाखौ बुंदों गमामायैनो बड'लेण्डआव जेसेबां पलिटिकेल पार्टिफोर दङ बे पलिटिकेल पार्टिफोरनि मादाव नान बर'फोरनि गोसो बोनो हानाय पार्टिया बिपिएफआनो बेनि जाहोना मा नोंथाङा मा बुङो नङा नों नाय बिपिएफआ एक्सुवेलि बर'नि हान्जा नङा मालायासो प्रसार खालामदों बिपिएफआ जाहैबाय बिटिसिआव थानाय बिटिसिनि रायजो राजानि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बड'लेण्डनि मानसिफोरनोसो बियो मोनसे गौथुम बाय नमेनक्लेचार इटसेल्फ बेयो बर' पिपल्स फ्रन्ट नङा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट ओमफ्राय जों बे हिसाबै राजनितिसो नालाय राजनितिया नाम्बार गेम नों बेखौ मुगैयोबा नोंनो भटखौ सोर होनो राजनितिया जाहैबाय इलेक्सनआव दिनै नोंथाङा आंखौ बिराद रायबाय थायोब्लाबो भट खालि जुदि आंनो भट होबायब्ला नोंजों गाज्रि रायजानाया बे हिसाबाव फैया जे माने गर्जना बिसोरखौ सैथ्रा खिन्थु भटआ गोलैबायबा बियो सासे बिराद गियानि मानसिनि भटजोंबो एखे भेलु गतिके राजनितियाव जोंनो बयखौबो नांगौ मोनसे हादोराव मोनसे जायगायाव मोनसे समाजाव गासिबो रोखोमनि मानसि थागोन नाथाय बे गासिबो रोखोमनि मानसिखौनो जोङो मोजाङै बोरैहाय मेनेज खालामलांनो बोरै मोजाङै बिसोरखौ दैदेनलांनो बेसो राजखान्थिनि नोजोर जानांगौ जेखौ बिपिएफ हान्जाया दिनै 15 बोसोर दा जोंखौ बर'फ्रा गाज्रि मोननो नागिरो मालाबा माखासेयाव नाथाय नों उपाय गैया बर'आनो दिनै हमनानै लादो खावसे गुगानायनि थाखाय जोंहा इलेक्सन देरहाया अब्ला जोङो 25% मालायनि भटखौ जों लाबोनांगोन ना लाबोनाङा जोंथ' माने खालामफिननांगोन दिनै जुदि इउपिपिएलआ बर' भटखौ जुदि जोंनिखौ बबावबा नोङो 50% लांबायब्ला जों बेखौ मेकआप खालामनो बर' नङैनि भटखौ जोङो नागिरनांगोन ना नागिरनाङा गतिके बेखौ बिपिएफआ खालामबाय थादों गतिके बिपिएफआ ओंखायनो आं बुंनाया जे बे मोनसे जातीय संगठन नङा खिन्थु नंगौ बिपिएफ हिसाबै थानानैबो नाथाय बिपिएफनि बर' दैदेनगिरिफ्रा बर' हिसाबै बर'नि मोनफ्रोमबो माने आफादफोरनि मानि नांगौ समाव खैफोद समाव बबेबा माबा मोनसे माने हेफाजाबाव जेब्लाबो बेयाव आखाइ फोलावनानै सहाय खालामबोदों जुदिও
जोंनि आफादा बर'नि आफाद नङा बियो बयबो हारि माहारिखौ लानानै मोनसे राजखान्थि हान्जा थेवब्लाबो नाथाय बे राजखान्थि हान्जायाव थानाय जोंनि बर' मानसिफ्रा माने बर' दैदेनगिरिफ्रा खिन्थु हारिनि बेलायाव बियो गावनि राजखान्थिनि सार्थखौ गारनानै आखाइ बियो फोलावबोदों मदद होबाय थादों डिफारेन्सआ बेल' जाउनाव नोंथाङा बेखौनो बुंनो सानदों जे गुबुन पलिटिकेल हान्जाफोरनि मादाव पिपि एबा दिनैसिमबो नान बर'फोरखौ बांसिन गोसो बोनो हादों एमपि नोंथां जोंनि दिनैनि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो सावस्रि मन्थ्रि बिथाङा बुंगासिनो दङ जे आसामाव एबारनिफ्राय भेरि सर्टलि जायहा एसामिस लिरनो रोङा बा फरायनो रोङा बिसोरनो आसामावहाय खुनु एसामिस लिरनो रोङै फरायनो रोङैफोरनो साख्रि होनाय जानाय नङा दा बे बेलायावहाय बियो मा बिथांनि थि डिसिसन कारेक्ट डिसिसन जादों गाव हारसिंनि डिसिसन ना फुरा काउन्सिलनि डिसिसन जागोन आरो जुदि बे गमामायै नोंथाङा बेखौ सापर्ट होयोब्ला मा नोंथाङाबो साननैसो उनाव बुंसिगोन नामा जे बड'लेण्डआवबो जायफ्रा बर' लिरनो रोङा फरायनो रोङा बिसोर साख्रि मोननाय नङा बे नङा बिनि बुंनायाव आरो माखासे बाथ्रा दं जे दिनै आसामाव जिथु लेंगुवेज पलिसि लागोन बे लेंगुवेज पलिसि लानायनि बेलायाव माने एसामिसआ जेरावबो कम्पालसरि जागोन एसामिसआ गतिके एसामिसआ कम्पालसरि जागोनखायनो एसामिसखौ बियो रोंनांगोन बेवहाय बड'लेण्डआव बर'आ कम्पालसरि जागोन ओंखायनो बेवहाय गुबुन मिडियामाव फरायनायफ्राबो बर'खौ फरायनांगोन ओंखायनो बेवहाय बर'खौ रोंथारनांगोन बड'लेण्डआवबो कार्बि आंलंआव कार्बिखौ रोंथारनांगोन डिमा हासावआव डिमासाखौ रोंथारनांगोन गतिके बिथांनि बुंनाया बेसो आरोखि गतिके बे बेलायाव आं सानो जेबो जोङो गोरोन्थि साननांगौ गैया जों जायफोर बर' मिडियाम फरायो बेवहाय बर' बिजों बा बले एसामिस बिजों जियानो फरायाथों एसामिस बिजों फरायग्रायाथ' बे एसामिस रोंखाबाय बर' बिजोङाव फरायनायाबो बेवहाय साप'ज एसामिसखौ फरायनो हागोन माने एडिसनेल हिसाबै एडिसनेल साबजेक्ट नोंहा बर' एम एल थाखाबाय बर' मिडियाम नों फरायखाबाय इन एडिसन नों बेखौ बबेबा क्लास 8सिम बा मासिम माबा मोनसे खालामगोन बे डिसाइड खालामगोन जोंनि बड' साहित्य सभाया गतिके बे हिसाबै जानाय लोगो लोगो जोंनि गासै बेवहाय थानाय बर' लानानै जुदि सिन्था खालामदोंब्ला सोरबा होमब्ला बे बर'फ्रा जेबो प्रब्लेम जाहैनाय नङा आरो जोंना बेबो मुलाम्फा गोनां जागोन बड'लेण्डआव जुदि बर' रावखौ गासिबो मिडियामाव जेब्ला नोङो माने बाहायहोनो हागोन गभर्नमेन्टआ बे पलिसिखौ लानो नागिरदों आरो जों जुदि सानफ्रोमबो हारिनि खोथा बुङोब्ला आं सानो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बे डिसिसना राइट डिसिसन बाहेरनिफ्राय फैनाय मानाय मानसिफ्रा जाहाथे माने बेवहाय बे खाबुखौ मोननो हाया गतिके बेखौ साननानै गिनांगौ जेबो गैया गोबाङा बुंसोलायदों सार जे एबारावहाय बिजेपिआ खाखौ लानानै एनआरसिखौ लानानै गोबां एसामिसफोरनि भटखौ खोमानो गोनां जासिगोन जाउनाव बिथांमोनहा आसामनि एसामिस सेन्टिमेन्ट गोनां रायजो राजाफोरखौहाय गोसो बोफिननो थाखाय बिथांमोना बे डिसिसनखौ लादोंबो होनदों आरो फारसेथिं मानगोनां एमपि नोंथां आंनो बेक्तिगत बा स्कुलजों रिलेटेड स्कुलनि प्रिन्सिपाल आं बावहाय नुनो मोनो सासे गथ'खौ नोङो डाबल एमाइल जुदि माबा लाहोनो थिनोबा बे बिराद गिदिरथार जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे फर्सिं टाइप अफ एजुकेसन जों जागोन नामा आं सानो नङा आं सानो जेब्ला पलिसि डिसिसन जायो अब्ला बेवहाय एसेबां माने जेंना फैया बिनि समाधाननि मोनसे लामा फैयो आं बेखौ होनदों जे बे कम्पालसरि नङा जास्ट न' मोनथिनो थाखाय जेनेबा हमना लादो नोङो 6 to 8 मा होनो 6 to 9 8सिम आजिखालि 8 आरो ओरैहाय बेसेबां 9-10 क्लासा नङा होमबा गतिके नोङो क्लास 5सिम ओरै जाहैबाय गतिके 6-7-8आव नोङो एनि माने लेंगुवेज 3 बोसोरनि थाखाय बेखौ एडिसनेल खालामनो हायो जास्ट लेंगुवेजखौ रोंनो थाखाय गतिके बे मेकानिजमखौ एडुकेसन डिपार्टमेन्टआ बानायनानै लाब्लानो जेबो प्रब्लेम गैया दा बेवहाय जोंनि बिथाङा होनथारदों जे एसएसएलसिआव लिरथारनांगोन होनना बुंदों मायाव एसएसएलसि एग्जाम होमब्ला 8-9-10 खालामहैबानो जाबाय जेबो नङा 8-9-10 जेन'बा एसएसएलसिसिम थांबाय दिनैनि दिनावथ' एसएसएलसिखौ माने भेलु गैलाबो होनगासिनो दं बेखौ माबानोबो नागिरगासिनो दं माने एडुकेसनिस्टफ्रा बे मोनसे आननेसेसारि एग्जाम माने मा होनो कम्पालसरि एग्जाम गतिके 11निफ्रायसो जानांगौ खारन 11निफ्रायसो लाइन डिपार्टमेन्टआव थांगोन नालाय थ' बेफोर सावरायनायाव बहुद खोथा फैयो खिन्थु आं सानो जेब्ला सिटुवेसना थिनबाय
नोंबो नागारा आंबो नागारा होमबाथ' मोनसे रायजोआ सोलिनांगौआ गोब्राब जाहैसै ओंखायनो आं होनदों मा एडिशनेल जेराव फरिखायाव पास जानाय फेल जानायनि खुनु प्रश्न फैया नाथाय भाषाखौ रोंनांगौ रावखौ रोंनांगौ आरो रावखौ रोंनो आं सानो जे 3 बोसोरनि कर्सआ जथेस्थ' आरोखि नोंथाङा बेखौ बुंनो नागिरदों जिहेतु आयेनखौ दाबो बानायगोन आरो बेवहाय जोंनि गासैबो थुनलाइ आफाद जायफ्रा लेंगुवेज रिलेटेड अर्गानाइजेसन बिसोरजों थाफागोन रायलायगोन बिटिसिनि बेलायाव बिटिसिया गावनो डिसिसन लानो हागोन आरो बे बेलायाव गभर्नमेन्टआ जिहेतु मोनसे सार्कुलार होबाय माने होगोन अब्ला जोंहा बिटिसियाव जों मेकानिजमखौ बिटिसि गभर्नमेन्टआ गावनि सुबिदा मथे बानायनानै लायोब्लाबो बेबो जाहैगोन जिहेतु जोङो इन्डिपेन्डेन्ट माने पावारा दं बिटिसिहा आच्छा जोबनाव बेजों फोजोबनो सानबाय एमपि सार बर' सिखिरि बर' फिसाफ्रा बुंसोलायदों एबाराव खिन्थु गभर्नरखौ लानानै बिजेपिनि गोबां दैदेनगिरिफोरखौ प्रमदआ गावनि आखायाव लादों प्रमदआ जे सानो बिसो सोलियो दा बुंसोलायदों बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा दिनैबो मिथिया इलेक्सना माला जागोन आरो बे गासैबो इलेक्सना माला जागोन माला जाया बुंसोलायनाय मथे प्रमद बर'नि आखायाव दङ मा नोंथाङा बुंगोन नामा इलेक्सना उमुग मासाव जासिगोन होननानै आं सानो जेला जों माबा मोनसे खामानि मावो मालाया मा बुङो जों बेखौ नोजोर लाखिनो नाङा खोनासंनो नाङा नंगौआनो जा नङायानो जा खारन बे बेलायाव हमना लादो बिपिएफ हान्जाहा बिपिएफनि सान्थौखौ लानानै आरो जोंनि जिथु आदब खायदा बेखौ लानानै जों खामानि मावलांनांगौ सोर मालाया मा मावदों बयबो खाबु लाखागोन आरो बेफोरनि गोबां बानबुंथाय दं गभर्नरआ दिनैहाय मा मावनो हानो जेराव लकडाउन सोलिगासिनो दं जेराव माने फाइनान्सियेलि पजिशना खुब गाज्रि बिटिसिआव खुनु फैसायानो रिलिज जानाय नङा आरो गभर्नरआ जिखिनि सौहानाय नङा भुल खामानि मावगोन गाज्रि खामानि मावगोन बेखौ लानानै सोरबाया बिटिसि ओनसोलाव राजखान्थियारि भाबै मुलाम्फा जागोन होननानै आङो साना आरो मालाबाबो रावबो बेक्तिया सोरबा पार्टिखौ सोरबा माने गभर्नरखौ गावनि गोसो बायदि सालायनो हागोन बे जाफेराखै बर'आवथ' बेबायदि नेता आङो जोंनि सिबिल जाथाव माने समर ब्रह्म चौधुरि चरण नार्जारि बिथांमोननिफ्राय लाबोनानै गोबां नुबोबाय रावबो गावनि मथे रावखौबो खालामनो हाबोआखै कंग्रेसआव धरेन्द्र बसुमतारी बै समाव आसामाव मालायनि खोथा नङा धरेन्द्र बसुमतारीया जि बुङो बेखौनो माने नोङो माने मा होनो नेशनेल कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा मानियोमोन नाथाय जोंनि मानगोनां धरेन्द्र बसुमतारीया बे होननानै बेबायदि मोनसे एभिडेन्स हो जे बिथाङा मा चमत्कार खामानि मावखो गतिके बेफोर बुंनायल' बाथ्रा रावबो रावजोंबो सालायजाया गतिके बयबो साननो हागौ जे बिनि मथे नङा दिनै गभर्नराबो गाव गभर्नर लास्ट केरियार बिनि बेवहाय बियो मोनसे दाखोन दोनलांनो साननाय नङा गतिके बेबो जेब्लाबो साबधान जागोन नों जिखि एडभाइस बे मथे गभर्नरा मावा मानो बे बोराय बैसोआव गभर्नर जोबखांबा बे कर्टआव हाजिर जाहैनाय नङा ओमफ्राय मोनसे बाथ्राया बेनो मालायनि मावनायखौ नोङो खामबाय थायोब्ला मालायनि माने गाज्रिखौ नों नागिरबाय थायोब्ला नोंनि न'आ सिलिंखार जागोन बे खाथा नों जुदि मालायनि माइखौल' मोसौ जाहोनो सानबाय थायोब्ला नों जुदि हालेवा माइ फोआ नोंनि न'खरा मा जागोन फालाय दा ओंखायनो बे बेलायाव गाव खेथि खालाम बयनिख्रुइ बांसिन खालामनो नाजा नाथाय गाव मावालासिनो बेखौ धंस खालामनायाव नों नांबाय थायोबा नों स्वयं बेवहाय धंस जाग्रोगोन आरोखि आंनि निथिया बे गतिके आं साननो हागौ मावनो हागौ नंगौबो जानो हागौ मोगथाङाव लाबजनकबो जाहैनो हागौ सोरहाबा नाथाय बे फोथायथिखौ लानानै आंनि निथिया जाहैबाय बे खामानि मावनाया थिग नङा जों गावनि मोनसे सानस्रि सान्थौ बेजों आरो समखौ नायनि बिनि उनाव मा सम फैयो बेखौ लानानै जों फेस खालामनो राजि जानांगोन आरोखि मानगोनां एमपि नोंथां बुरलुंबुथुर रादाबनि जानानै नोंथांनि दाम गोसा समखौहाय जोंनो होनायनि थाखाय आरो गासै बे बुरलुंबुथुर रादाबनि भिउवार्सफोरनो मोजांथार खेम्फथिखौ होनायनि थाखाय बे स्टुडिय'नि जा नोंथांखौ खनसेबाव साबायखर जासिदों आरो रोजा रोजा खुलुमबाय आरो बयबो जोंहा बुरलुंबुथुर माने चेनेलखौ जायफ्रा नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोरबोनि खुलुमनाय थाबाय बुरलुंबुथुर रादाबनि भिउवार्स नोंथांमोन जोबनायाव फै जोङो दिनैहाय बिथांनिफ्राय मोजांथार खेम्फथिखौ मोनबाय बिथाङा दानो वार्ल्ड एनभायरनमेन्ट डे बिफां लाइफां गायनाय बिनि थालांनायफोरखौ बिथाङा जोंनि गेजेराव बेखेवनानै होलांबाय लोगोसे COVID-19नि मिसमेनेजमेन्ट जादोंब्ला माब्रै जादों बेफोरखौबो बिथाङा गुवारैनो एखे क्लियार रावजों खेम्फथि होलांबाय आरो जोबनायाव बिटिसिनि जे जों बड'लेण्डनि जे राजखान्थिनि थासारि आरो आसामनि राजखान्थिनि थासारि बिथाङा बेखौबो बुंलांबाय बेखायनो नोंथांमोनसिम खावलायबावनाय खनसेबाव नोंथांमोनखौ खुलुमदों आरो नोंथांमोनहा जोंनि बे निउसफोरखौहाय इउटुबाव नायनो हागोन आरो फेसबुकाव नायनो हागोन खुलुमबाय फिन लोगो मोनफिनगोन